Hello. Hello, Lwgwfwr. Hello. Oh, Sublal Mukhya. Aise Digan. Oh, Sublal Mukhya. Thank you. More live aise no. কেনেকুৱা খবৰ চবৰ ভাত চাত খালে নেকি খালি না নাই জয় শ্ৰীৰাম ছবিলাল ভাত চাত খালি না হৰ হৰ মহাদেৱ আলায়ৰণ হৰ হৰ মহাদেৱ থেংক ইউ আলায়ৰণ ছবিলাল ভাত খালে না অ খোৱা নাই ন কেনেকুৱা খবৰ চবৰ मा खबर फ्रेंड जोंहा मिउजिक प्रडाक्शन मोनफैदों थैंक यू मिउजिक प्रडाक्शन आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थैंक यू खबरा आंना मोजाङानो दे खबरा दायो मोजाङानो दंथ'यो नोंनालाय माबोरै खोन्थाहरदो खबरा मोजाङानो आंना मिउजिक प्रडाक्शन जोंहा ছবিল मुखिया কি কৈছে ভাল তোৰ মোৰ ভালে ছবিলাল মোৰ খবৰ ভালে আছে ছবিলাল লাইক কৰি দিয়ক হা এটা লাইক কৰি দিব আজি পাৰ্টি নাই নেকি কিবা শিৱৰাত্ৰিৰ পাৰ্টি চাৰ্টি নাই मोजां वाव मोजां दे मोजाङानो जानांगौ ছবিলাল बर' লিখিছ না মোৰ লাইভত আহিছ না আজি ছবিলাল পূজা কৰিলো পূজা কৰি উঠিলে ন উঠনি পূৰ্ণ কৈ পঠাইছে মোক পূৰ্ণয়ে কিবা নাৰিকল খাই আছে বুলি কৈছিলে পূজাৰ নাৰিকল খাই আছে বুলি বাবা চাবা লোৱা নাই নেকি আজি শিৱৰাত্ৰিৰ आलायरन गान्जा बोदोंना बोआखै शिवरात्रिनि शिवरात्रिनि गान्जा बोआखैलै आलायरन मोनानो माथो जोंनियाव नायपवा ছবিলাল नायपवा বুলি কৈছে লাড্ডু চাড্ডু খাওয়া নাই আজি লাড্ডু চাড্ডু শিৱৰাত্ৰিৰ दे जोंहा मिउजिक प्रडाक्शनाव थांफिनबायसो नामाथाय आलायरन लाइक होआखैबा लाइक होना होदो मोनसे खाले लाड्डू खाले ना लाड्डू खाले ना
ভাং নাপালে নেকি আজি ভাং নাপালে পূজাৰ ফুল এনজয় কৰিলো বাহ ফুল এনজয় কৰিছা না দে কৰ অথনি একদম গান চান বজোৱাও শুনি পাইছিলো মই ফোন কৰাত অ গাঞ্জা পোৱা নাই আৰু না ছবিলাল দা এটা লাইক মাৰি দিব হা লাইক মাৰা নাই যদি খবৰ চবৰটো ভালে কেতিয়া যাব ঘৰত কেতিয়া যাব ছবিলাল দা আছো আৰু শিৱৰাত্ৰিৰ একো পাৰ্টি চাৰ্টি নাই আমাৰ বাকী কেইটা অলপ চলপ কৰি আছে মেচিন ষ্টপ পাঁচটা কৰি আছো কি ক'লে মেচিন ষ্টপ পাঁচটা কৰি আছো মেচিন ষ্টপ পাঁচটা কৰি আছো মানে মেচিন কি এতিয়াহে ষ্টপ কৰিছে নেকি মেচিনটো অক্টোবৰ যাম অক্টোবৰত যাব আৰু না মইতো কিবাতে যাম মেচিনটোৰ লগতে একেলগে মেচিন ষ্টপ পাঁচটা কৰিছো পাঁচটা বাজিতে ছুটি কৰিছো আৰু না আজি শিৱৰাত্ৰিৰ নামত আমাৰটোতো 7টা বাজিতহে ছুটি হলে ওলাই গৈছে অক্টোবৰত যাব মাৰ্চত যাম আমিও মাৰ্চত दे कमेन्ट खालामलाय सोर सोर दं साब्रै दं माथो दे कमेन्ट खालामदो दे लोगोफोर সুবিলাল দা কিবা চেনেল খুলিলে নেকি আপুনি চেনেল খুলিছ आलायरन आदाया बहानि आङो माबानिलै सनितपुरनि নাই বুলি কৈছে সুবিলাল নাই আৰু না খোলা নাই ভিডিঅ' চিডিঅ' আছে দেখোন তেনেহ'লে সুবিলাল দা ভিডিঅ' চিডিঅ' আছে দেখোন চেনেল নাই যদিও মোৰ ভাইটিৰ আছে বুলি কৈছে ভাইটিক আহিব দিয়কচোন একদিন কেতিয়াবা ভাইটিক আহিব দিয়কচোন ময়ো তাক ছাপোৰ্ট কৰি দিম সুবিলাল দা आदाया मा साख्रि मावो साख्रि मावालै आङो आलायरन ओरैनो कम्पानिफोराव गोदाव सोराव खामानि मावथिंलाबायनायसो साख्रिखौनो बहा मोननो जोंफोरबायदियालाय लेखा फरा गैया लेखा फरा थानायमोनबालाय মই লাইক কৰি আছো ओके थैंक यू সুবিলাল দা थैंक यू साब्रैल' माथो दाबो बहा थांजोबखो मानसिफोरा बहा थांजोबखोथाय माबा सानै साथाम
सो लाइभ फैदोंना इयावसो थांजोबदो नामा जेबो नङा बारा गोबाव थाया आंबो ओरैनो दसे टाइम पास ओंखाम हजम जानाय बायदि सानै साथामसो होदोंना लाइभखौ मानसिफोरा ভাল লাগিলে আজি তোক চাই মোৰ ৰেচপেক্ট কৰা কাৰণে দোষ ৰেচপেক্ট কৰাৰ কাৰণে ভাল লাগিলে আৰু না দে আৰু আহিব ৰ মানুহকেইটা অহা নাই দুজন তিনজন দিছে না লাইভটো তাৰ কাৰণে মানুহকেইটা চব লাইভত আছে दावहारु अफिसियेल ब्लग लाइभ होदों माथो दावहारुआबो I love you too Sublelda love you too क्यों काटिले आको सुबलेलदा दोष क्यों काटिलो ए कमेंट तो पूरा काटिए दिले हाँ सुबलेलदा कमेंट काटिए दिले निकी पूरा हो कोने करे जे हायना बरो आई सॉरी मुझे काटी दिलो पूरा कमेंट मिस्टेक हो गए रे सुबलेलदा गलती से मिस्टेक हो गल मोर पूरा डिलीट करी पालो मैं मेथाइ दोंसे खननानै खोनासंहरदो आदा मेथाइ दोंसे खननो होदोंना मा मेथाइ खननोलै आङो नों खोन्थाहरलाय एसे मोजां नायनानै मेथाइखौ दांना आं लिरबासो खननो रोंगोनदांलै लिरनानै हरबासो गाव हारसिं खननो रोंनाय नङा बायदि मोनदों आङो सोरबा लिरना हरबासो खननो रोंगोन आङो मोनसे फैयानो माथो गोसोआव मेथाइयानो दे जोंहा कमेन्ट खालाम दे आलायरन रिमेक्स बिनि ससे बाबो जायो बिनि ससे जारला जागोनलै माबोरै खनबावनांगौ जागोन आंलाय जोंहा बबिता पेगु ब्लग हाय थैंक यू बबिता पेगु ब्लग मोर लाइव आहार कारणे थैंक यू केनेका खबर सबर बबिता भात सात खालिने नाय थैंक यू ओके बबिता भाले भाले आरो ना खबर भात सात खाली ने
बबिता बायदेवै হ'ব নেকি बबिता নিউ ফ্ৰেণ্ড জইন হোৱা দেই বহুত খোৱা নাই কি ক'লে নিউ ফ্ৰেণ্ড জইন হোৱা দেই ভাত খোৱা নাই ভাত খোৱা নাই আৰু ন নিউ ফ্ৰেণ্ড এতিয়া নিউ ফ্ৰেণ্ড দুজনমান আহিছিলে গুচি গ'ল নেকি বাইদেউ ঠিক আছে ভাত চাত খাই লোৱা আপুনি লাইক দিলে নে বাইদেউ লাইক দিছে যদি দিয়া নাই যদি এটা লাইক মাৰি দে ভাত চাত খাই লোৱা আৰু আগতে নিউ ফ্ৰেণ্ড অহা নাই বাইদেউ এতিয়া আহিব ৰ ঠিক আছে বাইদেউ থেংক ইউ দিম অ'কে থেংক ইউ বাইদেউ থেংক ইউ আজি চবেও ভাং চাং খাই কেনে প্লাগ হৈ আছে নেকি তাৰ কাৰণে অহা নাই দেখোন লাইভত কোনেও পুৰা পাৰ্টি কৰি আছে নেকি চবে পাৰ্টি কৰি আছে প্ৰায় আজি হ'ব পাৰে এনেকুৱাই হ'ব পাৰে আৰু ন এনেকুৱাই হ'ব পাৰে ফাংচন খাই চবে ৰাস্তা চাস্তা পৰি আছে নেকি তাৰ কাৰণে আহি পোৱা নাই এতিয়াও ৰাস্তা চাস্তা পৰি থাকিব পাৰে না মানুহবিলাক হ'ব আমাৰ दावहारु मामोनलाय दावहारु बर' ब्लग ना मामोनलाय दावहारु अफिसियेल ब्लग दावहारु अफिसियेल ब्लग फैदोंमोनलै ओइ दावहारु गैला माथो रावबो गैलाथ' आरो ओंखारलांजोब्बाय सबबो ओंखारलांजोब्बाय सोरबा ओंखाम जानो थांबाय ओंखाम जानायनि सम जादोंना दासो जेबो नङा दे थांग्राफोरा थांबाय थाथों फैग्राफोरा फैबाय थाथों दे कमेन्ट खालाम दे सोर सोर दङ थांजोब्बायसो नामा गासिबो ओंखारलांजोब्बाय नामा गैला माथो रावबो गैलाथ' आरो ओंखारलांजोब्बाय जेबो नङा दे बारा गोबाव थाया आंबो दसे रायलायनो होननासो फैदोंमोन औलै आलायारन जोंहा दिपालि आब'आ दासो मोनफैदों थेंक इउ आब' दिपालि अबाव गोमाना दंमोन नोंहालाय हाय होनना बुंदों हेल' आब' दिपालि हेल' आंहा दासो ना लाइक डान थेंक इउ आब' थेंक इउ लाइक होनायनि थेंक इउ माबोरै खबरफ्रा आब' ओंखामफोर जाखांबाय नामा
ओंखाम जाखांबाय आब'? माथो सानाव लाइभबो फैयासैलै नोङो आब'? अबेबा गान्जाफोरसो बोहैदोंमोन नामा? गान्जाफोर लादु जाहैदोंमोन नामा फां लादु? दिनै शिबरात्रिनि वेलकाम टू दिगान ब्लग चेनेल आब' दिपालि। आब' दिपालि नोंखौ वेलकाम होनना बुंदों आलायअरना, वेलकाम होनना बुंदों। दे आब' थांफिनबायसै नामा नोंलाय? मा ओंख्रि जाखो? जोंहाना माबा बिलाहि, ओमफ्राय बिलाहि, आलु, सयाबिन, ओमफ्राय तिता केरेला भाजा। आब' दिपालि नोंसानालाय मा ओंख्रि? दे मोननैसो काट खालामदो आब' दिपालि नोंखौ काट खालामनो होदों आलायअरना। आब'आ सानाव मानो फैयासै लाइभखौ? आं एथ' लामा नायबाय थाबाय नोंखौ, फैगौबानो नोंबो फैयासै। आलायअरन हाय होनना बुंदों, आलायअरन हाय होनना बुंदोंलै दिपालिया। रायलायदो नों सानैजों दसे। ओंहाय माखौ ओंहाय होनखो आब'? मा सोंनायमोनथाय आङो? आब' दिपालिजों इंलिस रायलायलाय, आब' दिपालिया नोगोर रोंखायो इंलिस। आलायअरन इंलिस टकिं नोगोर हायो आब' दिपालिया। मा खबर होनना बुंदों। सोरखौ सोंदों? आलायअरनखौना आंखौ सोंदों आब'? जोंना नेहा ब्लग फैदों। मा? निनि ब्लग। थेंक इउ निनि ब्लग। आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। जोंहा बर'सो ना मामोनथाय? माइ चेनेल इज निउ। अके। जोंहा कमेन्ट खालामलाय, बर' नामा नोङो खोन्थाहरलाय। आसामिस হয় না বড় হয় কমেন্ট কৰাচোন। মই অলপ দিগদাৰ হৈছে কথা পাতিব। आलायअरन दे बिदिबा मोननैसो हरदो आब' इंलिसनि मोननैसो हरनांगौनो आब'। Your language I don't know. I don't know. तो कौन सा भाषा में बोल सकता है आप बोल दो। हिंदी में बोल सकता तो हिंदी में बोल दो, मैं रिप्लाई कर दूंगा। मेरे को हिंदी आता है थोड़ा थोड़ा। जोंहा गौतम बसुमतारी। थेंक इउ गौतम बसुमतारी, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। दसे फैदों ब्र', थेंक इउ। दसे फैदोंब्लाबो जेबो नङा, थेंक इउ। ट्रांसलेट प्लीज। ट्रांसलेट अभी मैं ट्रांसलेट कैसे करूँ यार आपको? हिंदी में ओके, हिंदी में मैं ट्रांसलेट कर देगा। आप हिंदी में कमेंट दीजिएगा। नैनी ब्लॉग हिंदी में कमेंट दीजिए, मैं आपको जरूर रिप्लाई कर दूंगा। आं इंग्लिश रोङाहाय
आब' नोंलाय माथो इंलिश टकिं हायोमोन माथो आलायअरनजों इसोर रायलायदो आलायअरना इसोर रोंखायो आलायअरनाबो आंथ' रोंथ्रालै Welcome to Digan Vlogs channel Minis Vlog. Please do subscribe and hit that bell button. Okay, thank you आलायअरन thank you बुंना होनायनि थाखाय जोंहा गौतम बसुमतारिया मा होनदों मा ओंख्रि जानाय ब्र ओंख्रिया माबा बिलाहि बिनिफ्राय सयाबिन आलु बिनिफ्राय तिता केरेला भाजा मोनलै गौतम ब्र नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो खोन्थालाय बड'पियान ब्लग जोंहा बड'पियान ब्लग होनदों हेलौ होनदों थेंक इउ बड'पियान ब्लग हेलौ माबोरै खबरफ्रा जोंहा बड'पियान ब्लगआ लाइभ फैदोंमोनलै ना दहायो लाइभ फैदोंमोन आं थांनाय जायासै डिउटियानो बारा गोबाव जायाखैना सुथि जानाया गौतम ब्र'आ मा होनदों बयलार बेदरमोन ब्र बाव गोथावानो दे बयलार बेदरा गोथावानो जोंनासो बेदर गैथ'वालै दा सानैसो जोंहा बड'पियाना मा होनदों नेनास ब्लग सापर्ट खालामदो बेग हरगोन जोंना नेनास ब्लगआ बर' रोङानो दै माबानि बुंहर हिन्दीनि बुंहर बड'पियान हिन्दीनि बुंहर बेखौ नैनी ब्लॉग आपको बुला रहा है बडोपियन ब्लॉग में ट्रेन कर लीजिए जोंहा बड'पियाना टाइम पास फैदोंमोन ब्र दोनबाय आं दोनबाय आरोना आं फैनो सोलाबासैलै ब्र थांथारगौमोन आं माबायानो आंनाव नटिफिकेसन फैखादों आरोना ओमफ्राय आं डिउटियाव थाबाय ना समखौनो मोनासै सार थांनो एसे सम मोननाय बायदियाव फैनाय मोनबा थांगौमोन आं थांनायालाय जोंहा गौतम बसुमतारिया मा होनदों पार्टि होदों ब्र गिदिरथार पार्टिया ब्र माबानि शिवरात्रिनि पार्टि होदों नामा ब्र शिवरात्रिनि जोंनिथ' शिवरात्रि मानसिफ्रा बिराद पार्टि दंना जोंना नेनिस ब्लगआ मा होनदों बड' आफ्टर 24 hours I will return your gift ओके मा होनदों ये नेना ब्लॉगा आप हिंदी में कमेंट कीजिए नेनी ब्लॉग मेरे को इतना समझ में नहीं आया इंग्लिश इतना मालूम नहीं है ना हमको आप क्या बोल रहा है 26 hours बोल रहे हैं ना 26 hours के बाद रिटर्न करेगा ना जोंना बड'पियाना मा होनदों नेनिस ब्लॉग सपोर्ट करो प्लीज बैक करेंगे बोल रहा है नैनी ब्लॉग आपको पीएन बड'पियान ने आपको बैक करेगा बोल रहा है बड'पियान जेबो नङा दे ब्र जेबो नङा होनना बुंदों आरोना जोंहा आलायअरना मा होनदों अफ क्रस वाई नॉट अभी के अभी कर रहा हूँ आपके चैनल को सब्सक्राइब एंड आप भी दिगन ब्लॉग चैनल को सब्सक्राइब कीजिए जोंहा आलायअरन माबाना दै माबा कमेन्टआव सब्सक्राइब बायदिसिना लिरना दै खालि इदिनो बिउटिफुल बायदिसिना लिरना बिउटिफुल नाइस बेफोरबायदि लिरना हो आरोना जेबो नाम साम लिरना जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा गौतम बसुमतारी मा होनदों नया डिग्री पास जाबाय ब्र नया डिग्री पास जाबाय ब्र नयाखौ बुजि मोनासै दे आं गौतम ब्र मा होनखो नोङो डिग्री पास जाबाय आरोना डिग्री पास जानायनि पार्टि आरो खिन्थु आं नयाखौ बुजि मोनासै दे गौतम ब्र मा होनदों नोङो बेनि पार्टि होदों होनना बुंदों आरोना दे पार्टि जोंहा आलायअरना अके होनना बुंदों नैनी ब्लॉग समझने आ रहे हो ना मेरी बात को आप सभी को अच्छा आप हिंदी में लिख दो समझ जाएगा सभी समझ जाएगा हिंदी में लिख दो सभी को आता है हिंदी
थोड़ा थोड़ा होने से भी आता है सभी को। हिंदी में लिखिए आप। समझ में ओके समझ में जोंहा गौतम ब्र'आ नङा माबा दाना डिग्री पास जानायनि पार्टी होदों ब्र'। सोर डिग्री पास जानायनि गौतम ब्र'? नों जादों नामा डिग्री पास? ना सोरबा लोगोफ्रा डिग्री पास जानायनि पार्टी होदों आरोना। जोंना जेपि ब्लग फैदों। हाय थेंक यू जेपि ब्लग, थेंक यू आंनि लाइभआव होनायनि थाखाय। हाय खुलुमहरदों, आं लाइक होबाय दे। थेंक यू लाइक होनायनि थाखाय थेंक यू जेपि ब्लग। जोंना जेपि ब्लग फैदों। जोंना जेपि ब्लग मा होनदों जोंहा जाखांबाय नामा? जाखांबाय दे आङो जाखांबाय जेपि ब्लग। जाखांनासो फैदों आं लाइभखौ। बिनिफ्राय खबरफोरा माबोरै खोन्थादो जेपि ब्लग। गौतमा होनदों शिव फुजानि पार्टी नङा, आं डिग्री पास जानायनि ब्र'। बुजिबाय गौतम ब्र' बुजिबाय। माने नों डिग्री पास जानायनि आरोना। थेंक यू कंग्रेचुलेसन गौतम ब्र' डिग्री पास खालामनो हानायनि। जोंहा आलायअरना मा होनदों नेनि ब्लग चैनल आपको नैनी ब्लॉग चैनल आपको मैं सपोर्ट कर दिया, आप भी दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट कीजिए। आलायअरन ने आपको सपोर्ट कर दिया है नैनी ब्लॉग। आप मेरा साथ सपोर्ट नहीं है ना, तो सपोर्ट कर दीजिएगा। मैं भी आपको कर देगा वापस, रिटर्न कर देगा। आप सिर्फ कमेंट करके रखना, मैं आपको जरूर बैक कर देगा। जेपि ब्लगा होनदों निउ फ्रेंड दं नामा? निउ फ्रेंडआलाय दङलै जेपि ब्लग, निउ फ्रेंड दङ नैबे जोंहा बे नेनि ब्लगाबो गोदान। नेनि ब्लगखौबो लोगो खालामना ला लायोबा। बे सोरबा दङ नायलाय। जोंहा गौतम ब्रह्मन दङ, गौतम ब्रह्मनजों लोगो दंखायो नामाथाय। जोंना उमेश हाजवारि फैदों। थेंक यू उमेश हाजवारि, थेंक यू। हाय ब्र' होनना बुंदों। हेल' उमेश ब्र'। माबोरै खबरफ्रा? ओंखामफोर जाखांबाय नामा? मा ओंख्रि जाबोखो खोन्थादो। जोंहा गौतम बसुमतारी मा होनदों जोंहा नेनी ब्लॉग ओके आलायअरन थैंक यू। आलायअरन आपको थैंक यू बोल रहा है नैनी ब्लॉग ने। जोंहा गौतम बसुमतारी मा होनदों फै गसाइगावआव फैनोबा ब्र'। गसाइगावआव लिंहरदों आरो ना आंखौ। गसाइगाव आं दायो न'आव गैथ'वा दै गौतम ब्र'। आङो बैसागुआव थांगोन आङो। बैसागुआव न'आव थांबाथाय ओरैजाय बावखुंग्रिफोरावबो थांनाय जागोन नामाथाय। नैनी ब्लॉग बिल्कुल 26 हर्ष के बाद शेयर कर देंगी। किसको बोल रहे हैं आप नैनी ब्लॉग? किसको 26 हर्ष के बाद करेंगे बोल रहा है? और आप उसको आलायअरन को मत करना, उसका पास चैनल नहीं है। हाँ आप करना है तो मेरे को कर दीजिए, मैं भी कर देगा आपको, और आलायअरन ने भी कर दिया आपको। ठीक है, आलायअरन भी मेरा ही दोस्त है, उसका पास चैनल नहीं है, उसको करने का जरूरी नहीं है नैनी ब्लॉग। जोंहा उमेश हाजवारि मा होनदों जाखांबाय दासो। मा ओंख्रि जाबोखोलै उमेश खोन्थादो दे। जोंहा गौतम बसुमतारी मा होनदों नोंङालै ब्र' आंनो सापर्ट नांलालै ब्र'। सापर्ट नांला मानो नांलालै गौतम ब्र'? एसे सापर्ट लादोलै एसे लासैनो देरलांबाय थागोन दे चेनेलफ्रा। आंनाबो बारायनो रोंला माथो। जोंना मैना अफिसियेल फैदों। थेंक यू मैना अफिसियेल, मैना आब' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। जोंना आब'आ फैबाय थायो लाइभआव, आंनि मानसिफोरखौनो लोगो मोना। गुड नाइट आगै, गुड नाइट आब'। नैनी ब्लॉग आपको भैया होनना बुंदों। लाभ थेंक यू नैनी ब्लॉग, थेंक यू। दिपाली आब' मा होनफैलायगौ दासो अबेबा थांदोंमोन आरो इयो
दिपालि आब'आ दासो अन होनफैदों इयो दा गोथाव नायदों जोंहा उमेश हाज'वारिया मा होनदों आलु फान्थाव भाजासो ब्र आलु फान्थाव भाजासो आरोना शिवरात्रिनि बेदर जायासै उमेश दिनै गौतम ब्र'आ मा होनदों ब्रादारनि हाबा दं ब्र' one I impairment before come to आं इंलिश गोरोंथार दाना गौतम ब्र मा खालामबावनांगौ जाखो बुजि मोनासै माथो आङो जोंना गौतमा होनदों मा नालाय होनदोंमोन नामाथाय आं इंलिश रोङालै गौतम ब्र ओइ दिगन ब्लु होलाय जोंहा सनाराम ब्र'आ फैदों सनाराम ब्र थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय र' आं होनानि जोंहा सनाराम ब्र'आ बेलेग आइडिजों फैदों नामा इयो दायो दे आं होना होबाय दं सनाराम ब्र जोंहा दिपालि आब'आ मा होनदों आखाइ थिखोहरदों माथो हेलौ होनहरदों नामा जोंहा सनाराम आंनो हरथारा मालाय आइडि जों सनाराम नोंखौ दिपालि आब'आ हरथारा होनना बुंदों नै आइडिजों हरना हो आब'नोबो मोननैसो नङाबा दुखु मोनलायगोन दिपालि आब'आ सनारामा मा होनदों जोंहा गौतम आंनो वाट्सएपआव लिंक हरलाय गौतम वाट्सएपआव लिंक हरनांगौनो सनारामा बिहरदों जोंहा आलायरन if someone in new here then please tell me I will support you and in return for you please do support Digan vlog channel फरायनायाथ' फरायखांबाय र' आङो बुजायनायासो बुजायनो हानाय नंला ना दायो दे आलायरन आं बुजायनो हानाय नंला बेखौ नों मा लिरखो जोंहा मैना आब'आ मा होनदों लाइक दोन थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय थेंक इउ जोंहा आब' सापर्ट लालायोबा सापर्ट लालायदो नै सोरबा सोरबा दङब्रां गोदानफोर नोंजों सापर्ट गैलायाबा जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों र' होनदों दे जोंहा दिपालि आब'आ मा होनदों SMS हराखै आं SMS हराखै आं होनना बुंदों ना मा SMS हराखै आं माने दंगासिनोमोन नामा नोङो आब' दिपालि आब'आ मा होनदों सनाराम हरदो दे अनदो आगै सनाराम नोंखौ आगै सना होनलायलांबाय जोंहा दिपालि आब'आ हरना होदो दे मोननैसो जोंहा नेनि ब्लगआ हेलो एवरीवन सभी नेनी ब्लॉग ने बुला रहा है सभी को हेलो बोल रहा है गौतम basumataryy जोंहा गौतम ब्रह्म होनदों आं दानो सासे बै सापर्ट नाङा आंनो दिनै सासेबो सापर्ट नाङा दै आं लाइभआव कमेन्टल' हरगोन थेंक इउ गौतम मानो सापर्ट नाङा गौतम ब्र सापर्ट लादो मोननैसो गोदान दङब्ला जोंहा उमेशआ मा होनदों ब्लु होनना बुंदों थेंक इउ उमेश ब्लु होगासिनो आङो सापर्ट खालामलाय सोरजोंबा जोंहा नेनि ब्लगआ मा होनदों आलायरन नेनी ब्लॉग आलायरन ने बुला रहा है आपको नेनी ब्लॉग ने बुला रहा है आपको आलायरन जोंहा मैना आब'आ मा होनदों आंनिया खमायबाय थायो आब' खमायनायालाय खमायखायोलै बयनाबो खमायो बिदिनो खमायबाय थायो बिनिफ्राय भिडिअ नायलायबाय थाबाथाय उनाव फैफिनो बिदिनो खमायलांबाय थायो आरोना बिदिनो सापर्ट लानाया खमायलांबाय थायो आंनाबो खमायबाय थायो बिदिनो दाबो बारायो दसे बारायनानै आरो 2 घन्टा 3 घन्टाफोरावनो आरो खमायफिनो मालाबा फैफिना आरोना बिदिनो फैफिननायालाय माबानानै भिडिअफोर नायबाथाय हाय मिनी ब्लॉग आलायरन ने बोल रहा है हाय बोल रहा है मिनी ब्लॉग हाउ कैन आई हेल्प यू
Dipalia मा होनदों on thank you आब' on दानायनि दे सोरनिफ्रायबा सापर्ट नांगौबा बिहरदो आब' दिपालि सोरनिफ्रायबा सापर्ट नांगौबा बिहर गौतम ब्र'आ मा होनदों दुखु मोनबाय आं बेसे सापर्ट बिबावनो बेनि थाखाय नांला आंनो सापर्ट बिदिनोलै सापर्टफोरखौनो होलायनो नागिरा ना मानसिफ्रा सोरबा बायदिया बेसे बिबावनोथ' आरो जोंहा उमेशआ लाइक होनदों उमेश लाइक होदो ना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय उमेश थेंक इउ फिसा चेनेलावनो थागोन ब्र' आं फिसा चेनेलावनो थागोन होनना बुंदों आरो ना भिडिअ हगारबाय था ब्र' भिडिअ हगारबाय था होमबानो भिडिअ नायै नायैनो सोरबा बायदिया सापर्ट खालामो आरो सापर्ट गोमालांनाय सापर्टफोराबो फैफिनोलै सम सम भिडिअ नायबाय थाबाथाय बेलेगफोरा भिडिअ नायबाय थाबा जायनिया गोमालांदों बे मानसिया जायनिया नोंनिफ्राय गोमालांदों बियो भिडिअ नायबाथाय फैफिनो आरोना सोरमोनलै आलायरन अभी तक सपोर्ट नहीं किया तो प्लीज सपोर्ट कीजिए दिगन ब्लॉग चैनल को वाव सपोर्ट कीजिए जोंहा आरएस फेमिलि ब्लग फैदोंलै लाइभआव आरएस फेमिलि ब्लग आब' दिपालि मा सिरि जालायखो नोंहालाय ओंख्रिखौबो खोन्थाहरासै नामा आब' दिपालिया आंना खमायबायसो माथो खमायोलै उमेश बिदिनो खमायो सम सम खमायलांबाय थायो फुल वास खालामलायनानै आरो 24 हर्सनि उनाव लालायबासो थायो थानायालाय बे आंबो बारा मिथिलायलाङा बेफोरबायदिखौ मानो खमायो सानै मानि खमायलांबाय आरो ना उमेश खमायोलै बिदिनो बेनिखायनो 24 हर्सनि उनावसो लालायनांगौलै आंबो 24 हर्सनि उनावसो बिहरफिनो आङो मानसिफोरनाव स्क्रिनशट मारिना लानांगौलै उमेश सापर्ट खालामनायफोरखौ स्क्रिनशट मारिनानै उनाव बिहरफिननांगौ कमेन्ट लानानै बिहरफिननांगौ कमेन्ट हरनानै बिहरफिननांगौ उनाव चेक खालामना नायनो थिननांगौ आरो ना जोंहा गौतम ब्र मा होनदों आइ डोंट केयार ब्रादार आंनि चेनेला फिसा चेनेलावनो थागोन ब्र फिसा चेनेलावनो थागोन होनदों आरो ना आइ डोंट केयार ब्रादार जोंहा आलायरना मा होनदों मिनिस ब्लग मैंने आपको सपोर्ट कर दिया अभी तक दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट नहीं किया तो प्लीज सपोर्ट कीजिए कर दिया बोला नैनी ब्लॉग ने कर दिया बोला थैंक यू नैनी ब्लॉग थैंक यू मैं आपको भी रिटर्न कर देगा हाँ मेरा ये लाइव चल रहा है ना ये आईडी से बैक कर देगा आपको आप कमेंट करके रखना सिर्फ आप वीडियो में कमेंट करके रखो मैं आपको रिटर्न कर दूंगा श्योर रिटर्न कर दूंगा मैं दे जोंहा सोरबा लाइक होआखैबा लाइक होना लोगोफोर नैनी ब्लॉग लाइक नहीं दिया तो प्लीज लाइक कर दो 26 हॉर्स होने के बाद कर दीजिए भैया नहीं तो अनसब्सक्राइब पर हो जाएगा अनसब्सक्राइब कम हो जाएगा हाँ और सब्सक्राइबर कम हो जाएगा ना
ठीक है, मैं ऐसे ही करता है, 24 हॉर्स के बाद में करता बैक करता हूँ मैं नैनी ब्लॉग। सभी को मैं 24 हॉर्स के बाद में कर देता। बैक टू बैक देने से कम हो जाता ना, इसलिए मैं 24 हॉर्स के बाद ही करता है। आपको जरूर कर देगा, मैं जरूर कर देगा। जोंहा सोरांसा बसुमतारी फैदों। हाय दिगन ब्र, थैंक यू सोरांसा बसुमतारी, थैंक यू। माबोरै खबरफ्रा, ओंखामफोर जाखांबाय नामा? हाय दिगन ब्र, थैंक यू। हेलो, जोंहा ब्लु खालामलाय, ब्लु खालामलै सोरांसा बसुमतारी, ब्लु खालामना होनि र'। दे मा जोंहा ओंखारलांनोबाथाय माबानाङा दै, खोन्थानानै ओंखारलां दै, गासैबो खोन्थालायनानै ओंखारलां। आं ब्लुखौ बोखारना होगोन। कौन न्यू है प्लीज बताइए, मैं सपोर्ट कर दूंगा। आलायरने बोल रहा है कौन नया है, सोर गोदान दङ खोन्थाना हो, आलायरनो सापर्ट खालामना होगोन आरो ना। आलायरनो सापर्ट खालामगोन सोर गोदान। जोंहा नैनी ब्लॉग क्या बोल रहा है, थैंक यू भैया, थैंक यू, वेलकम नैनी ब्लॉग। जोंहा गौतम ब्र'आ कमेन्टखौ दानबाय, मा होनदोंमोनथाय? जोंहा सोरांसा बसुमतारी जाबाय आदा, जाबाय दे ब्लु, जाबाय दे ब्लु होबाय आं। सोरखौ सापर्ट खालामनोबा सापर्ट खालामनो हागोन। दे कमेन्ट खालाम। जोंना 6 जन दंलै, 6 जनल'सै। लोगोफोर सोरखौबा सापर्ट खालामनांगौ नामा, सोरखौबा सापर्ट खालामनांगौ नामा होनना सोंहरदों जोंहा सोरांसा बसुमतारिया। आब' दिपालि थांबाय नामा सापर्ट नांगौबा? नै जोंहा सोरांसा बसुमतारिया सोरनोबा सापर्ट नांगौबा होनना बुंदों। गौतम दानो साबस्क्राइब 50K जादोंमोन, दा गोबां खमायबाय। दासो 50K जादोंमोन, गोबां खमायबाय आरोना। 18 जनल'सै, 50 जादोंमोन माने 18 जनल'सै आरो दा। गोबां खमायबाय माथो होनबा गौतम ब्र'। मानो इमान बेबायदि खमायबाय थादोंथाय? ना फल'वार्स खालामलायाग्रासो होयो नामाथाय सापर्टफोरखौनो? फल'वार्स खालामलायनानै होनांगौ। जोंहा उमेशआ मा होनहरदों, आलायरन मे बी न्यू है, मुझे सपोर्ट हरदो ब्र'। उमेश हरगोन र', नोंनो हरगोन। जोंहा आलायरना सापर्ट हरगोन दे। मा ससि बेलेग लिरना हरलायदोलै। नोंखौलाय भांफोरसो निसा नांबाय नामा दिनै शिवरात्रिनि? ठीक है, मैं सपोर्ट कर रहा हूँ। उमेश आपको सपोर्ट कर रहा है आलायरन ने। हर हर महादेव, भोलेनाथ। मिथियाथ' एसे जाबाय नामा होनना बुंदों। एसे जाबाय इयो, बेनिखायनो बेबायदि उल्थां फाल्थां लिरगासिनो नोङो। खर' दावखोबाय इयो। दा गाबफ्लांबायसो थागोन नोङो, दुखु जाफ्लांबायसो थागोन। नैनी ब्लॉग चला गया है क्या? आप कमेंट दीजिएगा प्लीज।
आज शिव शंकर जी का पूजा था ना नैनी ब्लॉक, पार्टी सार्टी नहीं किया है क्या? आप मेल है ना फीमेल है, प्लीज बता देना दो नैनी ब्लॉक। फीमेल है, ओ फीमेल है ना। आप कहाँ से हो नैनी ब्लॉक? जय भोलेनाथ, भोलेनाथ। आप भी भोलेनाथ के भक्त है क्या, भक्त है क्या नैनी जी? जोंहा सोरांसा बसुमतारी। हेल' दिगन ब्र, आं ओंखारनोसै खोमा माथो सापर्टबो रावबो बिया, रावबो सापर्ट बिया। रावबो सापर्ट बिया, नों ओंखारनोसै नामा होमबा? जोंहा होमबा आं नोंनिखौ ब्लु होखारना होनि दै। उमेश हाजवारी, मैं आपको सपोर्ट कर दिया बट आपका बेल बटन हॉट नहीं है, ऑल नहीं है ना। हाँ, तो क्या करो उसका भिडिअ, बिनि भिडिअआ अबेबा इदिनो बेलाइक माबा थुजाया, माबोरै खुलिनोथाय चेनेलखौनो आंबो सिगाङाव नायखांबाय, अलखौनो थुजायोना। थेंक इउ आलायअरन होनना बुंदों उमेशआ। गौतमा मा होनदों जोंना, ब्र दानो सानसेयावनो 50K जाना थाबनो खमायो, 18Kल' दं दा। दा 18Kल'सै आरोना, 50K आव गोबां खमायदों सानसेयावनो। नैनि ब्लग सिलचर शहर लव, आप कहाँ से हो भैया? मैं तो नैनी ब्लॉक, मैं आसाम से हूँ। हाँ, आसाम से। आलायअरन हर हर महादेव, हर हर महादेव। आलायअरन जोंना माबाखौ इम'जिखौ बुरजा हरनाङा दै, बुरजा हरनाङा, मोननै गाहामल' हर, मोनसे नङाबा मोननै। जोंना गौतम बसुमतारिया ब्र'आ मा होनदों, नोंगौथ' सासेनिबो सापर्ट, आंनोथ' सासेनिबो सापर्ट नाङा, आंबो सापर्ट खालामा ब्र'। रावखौ सापर्ट खालामा आरोना, जेबो नङा ब्र'। खमायबाय थायोब्ला अबाव दुखु जाया जानोलै, सबबो दुखु जायोना, टेनसन जायो। एसेबां सानसेयावनो एसेबां बुरजा खमायब्ला। जोंहा नैनि ब्लगआ मा होनदों, जय शिव शंभु, नमस्ते जय शिव शंभु। आप पार्टी कर रहे क्या नैनी ब्लॉग? आलायअरन वेलकाम उमेश हाजवारी, वेलकाम होनदों उमेश हाजवारी। जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों, हाय दासो, सनाराम ब्र' नों दासो आरोना, थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय, थेंक इउ। आलायअरन हर हर महादेव, हर हर महादेव। नैनी ब्लॉग मैं अभी आसाम की, मैं भी आसाम की खून भैया। अच्छा, आसाम से, आप भी आसाम में था क्या पहले? नहीं भैया, नहीं भैया, तो क्या नहीं भैया हुआ अभी? मैं भी आसाम की हूँ भैया। आप भी आसाम का है क्या? अच्छा, आसाम से आप भी। जोंहा सनाराम ब्र'आ दासो फैदोंना, दहायनिया सोरमोनथाय सनाराम माबाया, ना बेनो नायदोंमोन नामाथाय सनाराम ब्र'निनो। सिलचर कासर लव, आप कहाँ से हो भैया? कासर सिलचर कासर।
गौतम होनदों जोंना गौतम ब्रह्मआ मा लिरदों बोलो बोलो कौन से डिथिं से हो बोलो कौन से डिस्ट्रिक्ट से हो तू ब्रो आंखौ सोंदों नामा माबा गौतम ब्र आंनि डिस्ट्रिक्टखौ सोंदों आंनि डिस्ट्रिक्टआ आं सनितपुरनि गौतम ब्र सनितपुर डिस्ट्रिक्टनि नैनी ब्लॉक आप भी आसाम से है क्या आसाम कहाँ से हो आप सिलचर आसाम में सिलचर किधर है मेरे को तो पता नहीं है मालूम नहीं है सिलचर कसार सिलचराबो आसामाव गोलैयोमोन ना नङालै बै हिन्दी बुंनायखौसो होनदो सोंदों आं हिन्दी बुंनायखौसो सोंदों आरोना नोङो बोलो खनसे दिशा से हो तो ब्र जोंहा माबासो नुदो इयो गौतम ब्र बियो माबासो आरोना हिनजाव मानसिसोनो सनिराम बिटुवे ब्लग गौतम सापर्ट खालामबाय नाय गौतम सापर्ट खालामबाय नोंखौ जोंहा सनाराम बिटुवे ब्लगा जोंहा नैनि ब्लगा मा होनदों सिलचर सिटी डिस्ट्रिक्ट कासार अच्छा सिलचर सिटी डिस्ट्रिक्ट कासार आसाम में पड़ता है ना मेरे को तो मालूम ही नहीं है आसाम में पड़ता ना किधर पड़ता है नैनी ब्लॉग मैं भी इतना मालूम नहीं है आसाम में क्या क्या है क्या क्या शहर है मालूम नहीं है गौतम गोलिया ब्रो आसामनि आसामनि गोलिया ना ये सिलचर कासारा होनबालाय माथो इयो आसामनि आंबो आसामनि होनना बुंहरदों माथोलाय गौतम बसुमतारी गाइस आंनो सासेनिबो सापर्ट नाङा मानो खालामदों सापर्ट ब्रमोन मानो सापर्ट खालामदों होनना बुंदों जोंहा माबाया गौतमा सापर्ट नाङानैनो माने खमायफिनलांबाय थानायखाय दुखु जादों माने एसे बिराद खमायगासिनो नै ना सानसेयावनो सानसे बिराद खमायगासिनो जोंहा नैनि ब्लगा भैया आप सोनितपुर के है क्या हाँ मैं सोनितपुर से नैनी ब्लॉग मैं सोनितपुर से हूँ गावलिया लरा आरएस फेमिलि तुलुमुनि जोंहा तुलुम दावहारुआबो लाइभ फैदों जोंहा सोरांसा बसुमतारिया रावनोबो नाङाब्ला आं ओंखारनोसै दै नोङो दाबो दं आरोना सोरांसा बसुमतारी दे सापर्ट नाङानो जोंहा माबानो सनारामा थांबायसो नामाथाय सनारामनो बानायना होलाय सापर्ट नै जोंहा कम निउ फ्रेन्ड जोंहा नैबे सनाराम ब्रनो सापर्ट खालामना हरलाय सोरांसा बसुमतारी सनाराम ब्रनो सापर्ट खालामना हरलाय ब्लु खालामना होनि आं नोंनो दै लाइक डन थेंक इउ सनाराम ब्र थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा रमिया आगै फैदों हाय आदा उन्दुआखै नामा उन्दुथ'वाखै आगै दै उन्दुथ'वाखै आङो दा नै दसे लाइभआव फैनानै लाइभ दोननानै उन्दुनोसै सोरांसा बसुमतारी खालाम दे आं ब्लु खालामना होबाय दे सोरांसा नोंनो ब्लु खालामना होबाय आलायअरना किस किस को सपोर्ट चाहिए मैं सपोर्ट करूंगा इसके बदले आपको दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट कीजिए अभी तक सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए अच्छा
ठीक है, सपोर्ट कर दीजिए। किसी को चाहिए तो बोल देना, हम लोग का पास अभी आलयरन है, आलयरन ने सपोर्ट कर देगा सभी को। किसी को चाहिए तो जोंहा बसुमतारी आगैया मा होनदों लाइक, थैंक यू लाइक होनायनि थाखाय थैंक यू रमि। नेनि ब्लग लाइक डन, थैंक यू साब डन, थैंक यू नेनि ब्लग, थैंक यू। आई श्योर बैक खालामगोन, मैं श्योर बैक करेगा हाँ आपको 26 वर्ष के बाद श्योर बैक करूंगा ये चैनल से। जोंहा रमि आगैया मा होनदों ओंखाम जाबायबा मा ओंख्रि खोन्थादो आदा। रमि आगै ओंख्रिया माबासो सयाबिन टमेटर आलु बेनिफ्राय माबामोन तिता केरेला गोखा माबामोन आरोना भाजामोन। जोंहा मनीष सिंह आया है, जय माता दी, थैंक यू मनीष सिंह मेरे लाइव में आने के लिए, थैंक यू, जय माता दी। जोंहा सनाराम ब्रह्मानदों रमि आंनो बेग हराखैमोन नामानो, बेग हराखैमोन नामा होनदों रमि। जोंहा सनाराम ब्रआ रमि आगै नों बेग हराखैमोन नामा। जोंहा गौतमा मा होनदों गाइसमोन दुखु दामोन आंना दिनै सानसेयावनो गोबां खमायजोब्बाय। जोंहा ब्रना गोबां खमायदोंनो सानसेयावनो दिनै। बेनिखायनो सापर्ट नाङा होनदों, इयो सापर्ट बियाखै रावनावबो। जोंहा सनाराम ब्र मा होनदों हर हर महादेव सनाराम ब्र दिनैथ' शिवरात्रि पार्टि सार्टि खालामदोंना खालामासै सनाराम ब्र। आलयरना वेलकाम टू मनीष सिंह इस दिगन ब्लॉग चैनल। अच्छा आलयरन ने बोला है आपको वेलकम बोला है मनीष सिंह। रमि आगैया मा होनदों टेस्टी लाइक, थैंक यू। गोथाव मोनो आरोना रमि आगै नोंबो बिदिखौ। जोंहा गौतम ब्रआ मा होनदों 50K निफ्राय 18K लसै ब्रमोन, बेनि थाखाय आं दुखु मोनदों ब्रमोन। माने जोंहा माबाना गौतम ब्रना 50K जाबायमोननो आरो बेनिफ्राय 18K लसैनो, बेनिखायनो बिराद दुखु मोनगासिनो इयो। जोंहा सोरांसाया मा होनदों सनाराम बसुमतारी फुल भिडिअ नायना खालामना होबाय आङो आं होनदों आरोना सनाराम ब्र। जोंहा सोरांसा बसुमतारिया नोंखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामना होबायनो। जोंहा रमिया मा होनदों हरबायमोन सनाराम नोंनो हरबायमोननो सापर्ट हरबायमोननो सनाराम। आलयरन मुझे भी सपोर्ट कर गाइस, सोनाराम सपोर्ट मांग रहा है आलयरन आपसे, प्लीज सपोर्ट कर देना। नेनी ब्लॉग क्या बोल रहा है बाय टू गुड नाइट नेनी ब्लॉग, गुड नाइट। मेरे लाइव में आके सपोर्ट देने के लिए थैंक यू नेनी ब्लॉग। आप जा रहे क्या, जा रहे तो एक बार कमेंट करके जाना है, बाय बोल के जाना। थैंक यू नेनी ब्लॉग, थैंक यू। जोंहा रमि आगैया मा होनदों आंनि भिडिअ नायना कमेन्ट हरना दोनहरसाय दे सनाराम, कमेन्ट हरना दोननांगौनो सनाराम माबायानो रमि आगैनो। आलयरन मनीष सिंह आपने दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट नहीं किया तो प्लीज दो सपोर्ट एंड हिट द बेल बटन एंड प्लीज कमेंट। आपको भी सपोर्ट चाहिए तो मुझे बताइए, मैं आपको सपोर्ट करूंगा। ठीक है मनीष सिंह, आप चला गया है क्या, नहीं गया है तो कमेंट कीजिए। आप मेरा चैनल में नया है तो प्लीज सपोर्ट कर, मेरा भी सपोर्ट कर दीजिए। मैं भी आपको 24 वर्ष के बाद में बैक कर दूंगा। हाँ आप कमेंट करके रखना। और ये आलयरन है ना, आलयरन भी आपको सपोर्ट कर देगा। वो आलयरन का पास चैनल नहीं है, हाँ उसको सपोर्ट मत करो, मुझे सपोर्ट कर देना। थैंक्स सोरांसा थैंक्स होनना बुंदों जोंहा सनाराम ब्र। हा नैबे जोंहा सोरांसा नोंखौ दायो सापर्ट खालामदों ना, बेबो आंनि लोगो आरोना सोरांसा ब्र।
सोरांसा ब्र बियो आंनि लोगो र' दै आं सम गैथ'आ आं लाइभ दंगासिनो दा दसे थानानै होनो हागोन र' आं लाइभ होगासिनोबा नै दा बोरै बेक थांनो दा अके रमि होनना बुंदों सनाराम ब्र'आ अके रमि होनना बुंदों बाय भैया थेंक इउ नेनि ब्लग थेंक इउ बाय बाय स्वीट ड्रिम आलायअरना मा होनदों सनाराम बेट्टी basumataryy मैंने आपको सपोर्ट कर दिया फुल वीडियो देख के सनाराम नोंखौ सपोर्ट खालामहरबाय नो जोंहा आलायअरना दै आलायअरनाबो आंनि लोगो आरो दै सनाराम ब्र आंनि लोगो बेबो सपोर्ट खालामहरबाय नो नोंखौ फुल वीडियो नायनानै सपोर्ट खालामहरबायनो बिनाव आलायअरनाव चेनेल गैया आरोना बेखौ बेक हरफिनाबाबो जायो सनाराम ब्र बेक हरफिनलायनाङा नोङो जोंहा रमि बसुमतारिया मा होनदों रमिया गैया मा खालामदों सनाराम मा खालामदों होनना सोंहरदों जोंहा रमिया गैया गौतम ब्र'आ मा नुदों आई एम सरि गाइस आई एम भेरि एक्साइटेड एवेनी माय प्रब्लेम गाइस as excited any my problem guys दै आं इखौ बर'नि बुंना होनो हानाय नङा दै आं फरायबायल' गौतम ब्र मा होनदों माय चेनेल होनना बुंदों दै गौतम ब्र'आ आं बर'नि बुंना होनो हानाय नङा आरोना गौतम ब्र जोंहा सोरांसाया मा होनदों बाय आदा आं ओंखारनोसै दै थांफिनलायनोसै नामा नोङो सोरांसा दे थांफिनोबा बोखारना होनि दे आं माबाखौ ब्लुखौ फैयोबाथाय दङ आंजों माबाबाथाय फैफिनोबाथाय दा फैफिनोबाथाय माबाबानो जाबाय कमेन्ट होबानो जाबाय जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों थेंक्स रमि थेंक्स रमि एन्ड आलायअरन रमि आरो आलायअरन थेंक इउ होनना बुंदों जोंहा सनारामा उमेश हाज'वारिया मा होनदों आं ओंखारथ'नोसै ब्र मानो ओंखारनोसै उमेश नोंनो सापर्ट नांगौना नामा नै सोरनोबा सापर्ट बिहरदो जोंहा सोरांसाया थांबायसो खोमा सोरांसाया सापर्ट हरदोंना हराखै नोंनो उमेश आलायअरना सापर्ट हरबाय दा सापर्ट लादो सापर्ट गैयाबा सापर्ट खालामलायना ला ओंखारलांसैबा खनसे बाय होनबावलाय आङो नोंनिखौ ब्लुखौ बोखारना होगोन आङो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों थेंक्स रमि आं आलायअरन फरायखांगोन आलायअरना मा होनदों रमि बसुमतारी मैंने आपको सपोर्ट कर दिया रमि आगै नोंखौ जोंहा आलायअरना सापर्ट खालामना होबाय दै रमि आगै आंनि लोगो दै रमि इयो सापर्ट खालामना होबाय नोंखौ रमि आगैया मा होनदों दे आलायअरन आंखौबो सापर्ट खालामदो भिडिअ नायना रमि आगै नोंखौ सापर्ट खालामना होबाय दै जोंहा आलायअरना कमेन्टसो हरदोंना हरासैथाय खोन्थाहरलाय कमेन्ट होना हरनांगौ दै माबाबाथाय भिडिअ सापर्ट होदोंबाथाय होमबा मिन्थियो आरो जोंहा रमि आगै सापर्ट माबा हरखादों आरोना कमेन्ट हरखादों नोंनो नायबानो जाबाय जोंहा समित्रा बर' फैदों थेंक इउ समित्रा ब्र समित्रा बर' थेंक इउ दै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ माबोरै खबरफ्रा खोन्थाहरदो हाय होनना बुंदों हेल' समित्रा मा ओंख्रि जाबो खोन्थाहरदो जोंहा लक्ष्मि दैमारि फैदों थेंक इउ लक्ष्मि दैमारि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हेल' आगै होनदों हेल' आब' माबोरै खबरफ्रा खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जाबो खोन्थादो जोंहा गौतम ब्र मा होनदों अके जेबो नङा दै ब्र जाय जे बहेनाया जाय बुजिनाया बुजिगोन होनना बुंदों आरोना गौतम ब्र जाय बुजिनाया बुजिगोनथ' आरो बुजिनायालाय आंथ' फरायनोल'सो रोङो आङो फरायल'सो आंथ' इंलिसखौ बुंफिननो रोङा आरोना बर'नि ट्रेन्सलेट खालामनो हाया जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों पार्टि गैया ब्र पार्टि गैयालै ब्र आङो बेलेगावसो दंफैयोना पार्टि खालामनाय जायासै गामियावबालाय पार्टि जागौमोन दिनै फुजा बायदिसिनाबो जागौमोन फुजाफोराव गोबां इन्ट्रेस्ट जागौमोन गामियाव थानायमोनबा सापर्ट
लाबाबो खमायोसो माथो सापर्ट लाबाबो खमायोसोलै उमेश खमायनायालाय माथो खालामनो फुल भिडिअ नायलायनानै सापर्ट खालामनांगौ 24 हर्सनि उनाव नङाबा आनसाब जाफिनो जाखायो उमेश बिदिया दे बिदिनो सापर्ट लालायबाय थाबानो उनाव थालाङोलै लासैनो लक्ष्मिया मा होनदों जोंहा लक्ष्मिया मोजां आगै मोजाङानो ना आब' खबरा ना ओंख्रि जाबोखो आब' लक्ष्मि जोंहा आरबि ब्रह्म ब्लग फैदों थेंक इउ आरबि ब्रह्म ब्लग आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हाय होनना बुंदों हेलौ आरबि माबोरै खबरफ्रा मा ओंख्रि जाबोखो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों उमेश हाज'वारि आंजों लोगो गैया नामा उमेश हाज'वारि सनाराम ब्र'जों लोगो दंना गैया सोंहरदो नोंखौ मैया खालामलायदोंमोन नामाथाय नोंसोरो मैयाबो फैदोंमोन ना उमेशाबो ओमफ्राय सनाराम ब्र' नोंबो दंमोन आरबि ब्रह्माया जोंहा मा होनदों उमेश सापर्ट खालामदो उमेश सापर्ट खालामनांगौनो थांबायसो नामाथायो लक्ष्मि दैमारिया मा होनदों अबेनि नों आगै आङो माबानि दे सनितपुरनि आब' सनितपुर डिस्ट्रिक्टनि आङो जोंहा समित्राया मा होनदों समित्राया मोजाङानो आंना खबरा नोंनि लोगोफोरखौ आंनिबो लोगो जानो सापर्ट खालामनो होदो दे जोंहा समित्रा बर'खौबो सापर्ट खालामना होलायदो जाय सापर्ट गैया लोगो खालामलायनानै ला गासैबो सोर गैया जोंहा समित्रानोबो सापर्ट नांगौनो जोंना गौतम ब्र'आ मा होनदों निउ कामिं सुन फेरि सं एन्ड भिडिअ निउ कामिं सुन माने गोदान फैगासिनो आरोना गौतम ब्र' गोदान मेथाइ भिडिअ फैगासिनो नामा होनदों नोङो आलायअरना मा होनदों सोरबा सापर्ट खौनो बिया थांनोसै खोमा आङो रावबो सापर्ट बिया जोंहा आलायअरन दं दै आलायअरना आंनि लोगो सोरबा सापर्ट नांगौबा सापर्ट बिहरबानो जाबाय नै आलायअरनाव जोंहा आलायअरनाव आंनो लोगो इयो सापर्ट खालामना होगोन बिनाव चेनेल गैया आरोना बेखौ सापर्ट बेक हरफिनलायनाङा बियो भिडिअल' नायो जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों जाथ'वाखै होनना बुंदों ओंखाम जाथ'वाखै आरोना दाबो आरबि जोंहा रमिया गैया मा होनदों समित्रा आंनि भिडिअ नायना सापर्ट खालामना होदो आंबो सापर्ट खालामगोन होनना बुंदों जोंहा समित्रा नोंखौ सापर्ट खालामनो होदों रमिया गैया नोंबो बेबो बेक हरफिनोनो जोंहा सनारामा ब्र'आ मा होनदों सुसमिता बाजै आंजों लोगो जाहरदो फुल भिडिअ नायना आंबो सेकेन्ड चेनेलजों सापर्ट खालामगोन जोंहा सनाराम ब्र'नाव चेनेल मोननै दं आरोना ओमफ्राय सेकेन्ड चेनेलजों खालामहरगोन आरोना इयो दायो समित्राखौ सापर्ट खालामहरनो थिनदों बिनाव चेनेल मोननै दङ बेयो चेनेल मोनसेजों सापर्ट खालामहरगोन आरो दायो जोंहा आरबिया मा होनदों निनि सापर्ट खालामदो जोंहा निनिसा थांबाय खोमा दै जोंहा आरबि निनिसा थांबाय इयो बर' नङामोन इयो माबामोन आसामनिनो आरोना होमबाबो बर' नङामोन बियो थांबाय इयो दहायनो बाय होनलांदों जोंहा उमेशआ मा होनदों सनाराम बिटुआइ ब्लग गैया ब्र' हरगासिनो आं नोंनो सापर्ट दे नोंसोरो फुल खालामलायनानै लालै सापर्टखौ खमायलांफिनबाय थायोना नङाबा गोसोआव लाखिलायनानै माबा 24 हर्सनि उनाव लालायलाय उमेश 24 हर्सनि उनाव लालायलाय गोसोआव लालायलायनानै जोंहा सनाराम ब्र'आ ओके हो जाएगा आलायअरन जोंहा सनाराम ब्र' आलायअरनाबो माबासो बर'नो लिरना हो जेबो नङा जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों आंखौबो खिन्था आं नोंनि लोगोफोरखौ सापर्ट खालामनो होनना बुंदों आरोना
दायो नैबे लाइभआव थानाय लोगोफोरखौ खोन्थाना होनि आङो जाय सापर्ट गैया सापर्ट खालामलायना होबानो जाबाय गासैबो जोंहा आरबि ब्रह्माखौबो सापर्ट खालामना हो जोंहा रिंसार भिडिअ फैदों थेंक इउ रिंसार आगै थेंक इउ रिंसार फंबाय माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाखांबाय नामा मा ओंख्रि जाबो खोन्थालाय हाय आदा सना जोंहा लाइक गुड नाइट रिंसार फंबाय माबोरै खबरफ्रा जोंहा महिमा बिब्लग फैदों हाय आगै थेंक इउ महिमा ब्लग थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय हाय आगै होनना बुंदों हेल' आब' माबोरै खबरफोरा खोन्थादो ओंखामफोर जाखांबाय नामा जोंना गौतम बसुमतारिया जोंना माबाखौ दानबाय मेसेजखौ मा होनदोंमोनथाय जोंना महिमा बिब्लगा लाइक दान थेंक इउ आब' थेंक इउ लाइक दान होननायनि थाखाय थेंक इउ जोंना सनाराम ब्र'आ मा होनदों दे उमेश हाज'वारि आंबो गुबुन आइडिजों सापर्ट खालामगोन आंबो बेजोंबो हरगोन जोंहा उमेश नोङो सापर्ट खालामहैबाय नामा जोंहा सनाराम ब्र'नो सापर्ट खालामना हो इयो बिनाव आइडि माबा दङ चेनेल मोननै दङ बेलेग चेनेलजों सापर्ट हरग्रोगोन आरोना इयो उमेश ओमफ्राय बेजोंबो हरगोन माने जोंहा समित्रा बर'आ मा होनदों उमेश हाज'वारि सनाराम बिटिवाइ सापर्ट खालामदो दे समित्राखौबो सापर्ट खालामना हो सनाराम ब्र' उमेश नोंसोरनाव सापर्ट बिहरदों सापर्ट खालामलायना हो जोंहा लक्ष्मि दैमारिया मा होनदों आलायअरन आगै सापर्ट खालामदो आलायअरन नैबे लक्ष्मि दैमारिखौबो सापर्ट खालामना होनांगौनो सापर्ट खालामना होलाय लक्ष्मि आब'नो सापर्ट नांगौनो सौमित्रा बर' अके रमि सौमित्रा या बुंदों अके रमि होनना बुंदों ओमफ्राय लक्ष्मि दैमारिया मा होनदों सौमित्रा लोगो जादो सौमित्रा लोगो जानांगौनो नै जोंना लक्ष्मि आब'आ लिंहरदों बुंहरदों सनाराम ब्रह्म मा होनदों अ रमि दं आं उन्दुना रमि जोंहा सनाराम ब्र'आ उन्दुना दंनो जोंहा सौमित्रा बर'आ मा होनदों लक्ष्मि दैमारि अके फ्रेन्ड होनना बुंदों लक्ष्मि दैमारि नोंखौ अके फ्रेन्ड होनना बुंदों जोंहा सौमित्रा बर'आ जोंहा आलायअरना मा होनदों सौमित्रा बर' मैंने आपको सपोर्ट कर दिया फुल वीडियो देख के आप भी दिगन ब्लॉग चैनल को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कर दीजिए सौमित्रा बर' जोंहा फ्रेन्ड दंखायो सौमित्रा बर'आ आंजों फ्रेन्ड दंखायो आरोना जेबो नङा जोंहा आलायअरना सापर्ट खालामना होबाय दे नोंखौ सौमित्रा बर' नोंखौ सापर्ट खालामना होबायनो आलायअरना लाइभ आ रहा है जोंहा उमेशआ मा होनदों उमेश हाज'वारिया सौमित्रा बर' आब'जों आं सापर्ट दंखायो आब'सो आंजों गैया नामा आब'आसो आंजों गैया नामा होनना बुंदों चेक खालामलायना नायबानो जाबाय सौमित्रा जोंहा उमेशआ नोंजों सापर्ट दंखायो नै ओमफ्राय चेक खालामना नायलाय नोङो उमेशजों दंना गैया जोंहा सनाराम ब्र' मा होनदों दिगन ब्र' सापर्ट डान लाइक चेक थेंक इउ सनाराम ब्र' थेंक इउ लाइक डान सापर्ट डान थेंक इउ जोंहा रिंसार फंबाया मा होनदों दालिसो आदा सना मोजां खबरा मोजाङानो आरोना बेनिफ्राय रिंसार फंबाय नोंनोबो सापर्ट नांगौ नामा सापर्ट नांगौबा सापर्ट लालाय नै लोगोफोरजों सापर्ट लालायबानो जाबाय जोंहा लाइक थुआखैबा लाइक खनसे थुना हो लाइक होखाबाय नामा जोंहा रिंसार फंबाय महिमा बिब्लग नों आंजों सापर्ट दं ना गैया आगै जोंहा महिमा बिब्लग आंजों सापर्ट दंखायो नामा नोङो आं खनसे चेक खालामना नायनि र' चेक खालामना नायनोदे आङो दसे बुजियानोसै जोंहा महिमा बिब्लग जोंहा आब' सापर्ट दंखायो दै आं नोंजों सापर्ट दंखायो आं नै दासो नायना फैबाय अलरेडि सापर्ट दंखायो
Purno Hajuari फैदो जोंहा थेंक इउ Purno Hajuari आं लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हेल' रिंसार बिटिवाइ आंखौ सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन जोंहा रिंसार बिटिवाइ सापर्ट खालामना होनांगौनो Purnoखौ जोंहा Purnoआबो नोंखौ सापर्ट खालामना होयोनो Purno Hajuari रिंसारखौ सिनायदोंना सिनायाखै नोङो रिंसारखौ सिनायाखै नामा जोंहा सिनायलायखायो गासिबो रिंसारखौबो सिनायलायखायो गोदो जों गामियावनो थानायमोन इबो जोंहा सनाराम ब्र'आ मा होनदों अमेश हाज'वारि आं सापर्ट खालामबाय दे बेक अमेश हाज'वारि नोंखौ जोंना नै सनाराम ब्र'आ सापर्ट खालामहरबायनो नैबे बेलेग आइडि नामा जोंना सनाराम ब्र'ना बेलेग आइडि सापर्ट खालामहरबायनो आलायरन लक्ष्मी मैंने आपको सपोर्ट कर दिया लक्ष्मी नोंखौ सापर्ट खालामना होबायनो जोंहा आलायरना सापर्ट खालामना होबायनो दे जोंहा सौमित्रा बर'आ मा होनदों आलायरन थेंक इउ स' माच आलायरन थेंक इउ स' माच होनना बुंहरदों जोंहा सौमित्राया अमेश हाज'वारिया जोंहा मा होनदों सनाराम बिटिवाइ ब्लग थेंक्स होनना बुंहरदों अमेशा सनाराम ब्र' लक्ष्मी दैमारि फुल नायना सापर्ट खालामदे आगैमोन जोंहा फुल नायलायनानै सापर्ट खालाम आरोना गासिबो जोंहा लक्ष्मी आब'आ बुंहरदों फुल नायलायना सापर्ट खालाम फुल नायलायना सापर्ट खालाम जोंहा सनाराम ब्र'आ मा होनहरदों आंनो दे बे अमेश हाज'वारि अमेश हाज'वारि नैबे सनाराम जोंहा ब्र'आ बेनो आरोना बेबो माने बेलेग आइडि आरो दहाय बेलेग आइडिमोन दायो इयो चेनेला मेन चेनेला नैबे ओमफ्राय इयो बेलेग आइडिमोन आरो जोंहा आलायरना इउ वेलकाम सुमित्रा ब्र' बर' इउ वेलकाम सुमित्रा बर' होनना बुंहरदों आरोना आलायरना Purno Hajuari सिनायदों होनना बुंहरदों Purno Hajuariया बे सापर्ट खालामलाय सिनायलायदोंबा सिनायलायखानायसो जोंहा आलायरना मा होनदों लक्ष्मी दैमारि शर्ट भिडिअखौ फुल नायदों शर्ट भिडिअखौ फुल नायदोंनो जोंहा आलायरना मा दं गैखाया आरोना चेनेल गैखाया इखौ बेग हरनाङा बेनिया आनसाबबो जाफिनखानाय नङा आरोना बेनिया चेनेल गैयाना इयो खालि नायबाय थाखायोल' खालि भिडिअ बेग हरफिनलायनाङा बेनो आलायरननो जोंना Purno Hajuariया मा होनदों लक्ष्मी दैमारि सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन लक्ष्मी दैमारि आब' नोंखौ सापर्ट नोंनाव सापर्ट बिहरदों Purno Hajuariया बेखौ सापर्ट खालामोनो लक्ष्मी दैमारि दे आगै आलायरन दे आगै आलायरन होनना बुंदों लक्ष्मी दैमारिया लक्ष्मी दैमारि आगै आब' बेग हरनाङा दे इनो ना चेनेल गैया जोंहा सनाराम ब्र'आ मा होनहरदों दिगान आं नोंखौबो सापर्ट खालामदों थेंक इउ सनाराम आंखौबो सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ जोंहा थेंक इउ सापर्ट खालामलायनांगौ बिदिनो जोंहा सनाराम ब्र'आ आंनावबो मोननै दङ दंनायालाय ओमफ्राय आङो मैयानो हरदोंमोन नामाथाय नोंनो गंसे मबाइलजों मैयानो हरदोंमोन नामाथाय ओमफ्राय आलायरना मा होनदों थेंक इउ लक्ष्मी दैमारि थेंक इउनो लक्ष्मी दैमारि Purno आगै जागोन होनना बुंदों जोंहा लक्ष्मी आब'आ जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट आदा फैदोंलै गुड इभिनिं ब्र' होनना बुंदों थेंक इउ आरबि एन्टारटेनमेन्ट आदा गुड इभिनिं माबोरै खबरफ्रा आदा नों फैयाखै नामा लाइभ फैयाखै नामा आदा जोंहा लाइक दान होनना बुंदों थेंक इउ आदा लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ओंखाम जाबायना आदा आरबि आदा आरबि एन्टारटेनमेन्ट ओंखाम जाबोबाय नामा सनाराम ब्र' मैयानो सापर्ट हरखादों आं बे मोनसे गंसे मबाइलजोंबो नोंखौ लाइभ फैब्ला आं
आं न'आवसो फैजोबो बुंदों बेखायनो फैथ'वाखै ब्र'। लाइभ फैब्ला आं नावसो फैजोबो बुंदों बेनिखायनो फैथ'वाखै ब्र' होनना बुंदों आरोना। जेबो नङा दे आदा, जेबो नङा। जोंहा पुर्न हाज'रा मा होनदों? लक्ष्मी दैमारि आं सापर्ट खालामना होबाय सर्ट भिडिअ नायनानै आरो कमेन्टबो हरबाय। जोंहा लक्ष्मी दैमारि आब' कमेन्टबो हरबाय नै इयो सर्ट भिडिअ नायनानै हरदों आरोना पुर्न हाज'रिया। रमि बसुमतारिया आगैया होनदों आदा उन्दुनोसै आं गुड नाइट गुड बाय। दे रमि आगै उन्दुदो दे गुड नाइट सुइट ड्रिम। जोंहा रमि आगै दे उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो दे। जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआव मा होनदों आदाया आं ओंखाम जाखांबाय फंबाय। ओंखाम जाखांबायना आदा? मा ओंख्रि जाखोलै आदा? मा ओंख्रि जाबोखो? लक्ष्मी दैमारि पुर्न आगै दसे उनाव र'। दसे उनाव होनना बुंदों आरोना पुर्न नोंखौ दसे उनाव हरगोन जोंहा लक्ष्मी दैमारि आब'आ दसे उनाव हरगोन। बोरमा दालि रुटि टमाट' साखिनि पापरसोमोन। वाव आदा गोथावथारलै नोंनानो। जोंहा गभर्नमेन्टनि ओंखाम जायो आदाया। थेंकिउलै आदा आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। जोंहा आदाया दे नोगोर मानसि थाङोलै फरायखनोनो हाया बासा आदाया। जासाबबाय फंबाय जासाबबाय। पुर्न हाज'वारिया मा होनदों लक्ष्मी दैमारि जागोन दे होनना बुंदों। जागोन दे होनना बुंदों आरोना लक्ष्मी दैमारि आब'। दिपालिमोन फैदोंमोनलै थांजोब्बाय दहायनो फैदोंमोन गासैबो थांजोब्बाय। जोंहा तुलुमनियाबो फैदोंना लाइभ फैदों दा तुलुमनियाबो आदा आरबि आदा आरबि तुलुमनियाबो लाइभ फैदों खोमाथ'। थांनो सोलाबा इन्डिया इउटुबारफ्रानो फैयो नालाय इण्डियान इउटुबारफ्रानो फैयो नालाय होनना बुंदों आरोना। औ गोदान गैला खोमा आदा रावबो गोदान गैला खोमा नैबे जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टखौबो खालामना होलाय आलायारन सापर्ट खालामना होलाय माबाखौ नैबे आरबि एन्टारटेनमेन्टखौ खालामना हो आलायारन। जोंहा तुलुमनि नाव कमेन्ट होनो फैबाय फंबाय होना फैबाय तुलुमनि नाव कमेन्ट होना फैबाय आरोना आदा। आंथ' थांनायानो जायाखै बिनाव तुलुमनिनाव थांनायानो जायाखै आं तुलुमनिनाव फार्स्टआवसो थांदोंमोन दा थांनायानो जायाखै समखौनो मोना नालाय थांनोबो। जोंहा पुर्न हाज'रिया मा होनदों आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन। जोंहा पुर्न हाज'वारि नोङो आरबि आदाखौ सापर्ट खालामना होलाय नोङो आरबि आदाया बेग हरफिनखायो नोंनो हरफिनखायो बयनोबो। आरबि आदानाव भिडिअ नायनानै कमेन्ट हरना दोन नोङो। जोंहा आरबि आदाया माबा हरखायो आरोना बेग हरखायो बयनोबो बेग हरो। आं अलरेडि सापर्ट दंखायो आरबि एन्टारटेनमेन्टनियाव आरबि एन्टारटेनमेन्टनियाव अलरेडि सापर्ट दंखायो जोंहा आलायारना। जोंहा आरबि आदाया मा होनदों दिनै मेला लाइभ फैदों दिनै मेरला लाइभ फैदों फैदोंथ' आरो आंनावबो नटिफिकेसन फैदों मोननै मोनथामसो फैदों आंनावबो लाइभ फैनायफ्रा।
दंखायो ब्र होनना बुंदों। अ दंखायो आरोना। दे कमेन्ट होदो दे लोगोफोर। आंबो नोंखौ कमेन्ट होनांगोन नायबोनो आं नोंनि लोगोसो गेलेयो। दे कमेन्ट हो दे सोर सोर दङ खोन्थादो दे। जोंहा सोरबा सोरबा थांजोबबायसो नामा ओंखारलांजोब्बाय नामा। पुर्न कमेन्ट हरलायना प्लिज। कमेन्ट हरलायना प्लिज होनना बुंदों। पुर्न कमेन्ट हरनांगौनो माबानाव आरबि आदानाव कमेन्ट हरना दोन दे नोङो भिडिअ नायनानै। ब्लु अ आदा ब्लु होनि र'। दे ब्लु होना होबाय आं आदा। आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब सापर्ट खालामना होबाय आंनिखौबो सापर्ट खालामना हो। जोंहा आरबि आदा पुर्नआ सापर्ट खालामना होबायनो नोंनाव। अके होनना बुंदो। पुर्नआ सापर्ट खालामना होबायनो कमेन्टबो हरबाय। अ कमेन्टबो हरबायनो पुर्न हाज'वारिया। कमेन्ट हरलायना दोनबानो जाबाय गासिबो। साथामल'सैलै जोंहा ओंखारलांजोब्बाय माथो गासिबो। लास्ट सेन्स टु जोंहा ओंखारलांजोब्बायलै गासिबो। जोंहा आरबि आदाया सापर्ट हैदो खोमा सोरनावबा। आरबि आदाया सापर्ट हैदोंना सोरखौबा। जोंहा आरबि आदाया होनदों पुर्न खालामबाय होनना बुंदों। पुर्न खालामबायनो सापर्ट खालामबायनो नोंखौ पुर्न। पुर्न एसे लं भिडिअबो होदे। पुर्न एसे लं भिडिअबो होनांगौनो। जोंहा सर्ट सर्टसो होगासिनो नङा पुर्न हाज'वारिया। एसे लं लं खालामनानै हो लं लं ओं गोलाव गोलाव भिडिअबो हगार। आलायअरन हाय होनदों। ओंखारलांजोब्बाय गासिबो। खोन्थालाङालै मानसिफ्रा खोन्थालाङासै थांग्राफ्रा सोरबा सोरबा। ब्लुखौ बोखारना होगौमोन आङो। ब्लुखौ आंबो बारा गोबाव थाखालालै आंबो माबा दसे थाबावनोसै। 9टा 10टासिम थानोसै जेने थेने। दाबो बोखार जायो फंबाय बयनिखौबो दाबो बोखार जायोथ' आरो बोखार जानायालाय दा लास्टाव बोखारना होनोसै र' आं। थांनायफोरनिखौ बोखारना होनोसै। जोंहा सनारामाबो थांबायसो नामा सनाराम ब्र'आ।
अन दङलै जोंहा आदाया ओंखारलांजोब्बायलै आदा मानसिफ्रा दहाय सानैसो माखासे फैदोंमोन गोदान सानैसो फैदोंमोन दहाय आदा नोंखौ आं नैबे मोनसेजों सापर्ट खालामना हरनि र' आं आदा आरबि नैबे हायनाया आंनि बेलेग मोनसे मबाइल बेजों सापर्ट खालामना हरदों आं नोंखौ कमेन्ट हरलायदोथ' आरबि आदा नैबे हायनाया आंनि माबा दै बेलेग मोनसे मबाइल बेलेग गंसे मबाइल आरोना बेजों सापर्ट खालामहरनो आं नोंखौ मोसानायखौ नायनो र' नैबे नोंनि मोसानायखौ नायगासिनो आङो सिख्लाफोर मोसानायखौ बेखौ सापर्ट खालामना होनि र' दसे वाच खालामनि दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर कमेन्ट खालाम साब्रै दङ माथो रावबो कमेन्टखौनो खालामासै दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर जोंहा आरबि आदाया उन दङ वाच खालामगासिनो आङो आदा दै नोंनि भिडिअखौ वाच खालामगासिनो आं दाबो वाच खालामना दोननि र' दसे बेनिफ्राय सापर्ट खालामहरनोसै दे कमेन्ट हर दे जोंहा आदा आरबियान गासिनो कमेन्ट हरलायदो गाइसमोन होनना बुंदों जोंहा उमेश हाज'वारि फैफिनदों उन्दुनो ओंखाराखै नामा ब्र उन्दुनो ओंखारथ'वाखै दै दसे थाना उन्दुनोसै 10थासिमसो थानोसै उमेश दानो उन्दुनोसै नामा 10थासिमसो थानोसैब्रा एथ' थाब उन्दुयो नामा वाच खालामगासिनो आं आदा भिडिअखौ फुल वाच खालामना होनोसै फुल वाच खालामनानै सापर्ट खालामना होनोसै आं उमेश लोगो खालामहरदो दे प्लिज उमेश जोंहा आरबि आदाजों लोगो खालामहरलायनांगौनो उमेश जोंहा आरबि आदानावबो गोबां आइडि दं खोमालै एसे अनहरदो आंखौबो आदा दे आरबि आदा नोंखौ आं माबाबाय दै हरबाय आङो कमेन्ट हरबाय बिउटिफुल हरबाय आङो हायना बर'आ दे आदा हरबाय आं जागोन दे फंबाय आरबि जागोन दे आं दे मोननैसो हरग्रोनोसै दे आदा जागोन दे
जोंहा सोरांसायाबो उन्दुबाय नामाथाय सोरांसाया सोरांसाबो फैदोंमोन दहाय सोरांसाया उन्दुबायसो नामा उमेश नेगासिनो दं उमेश फैयाखै जोंहा जयनाथ बर' मा खालामदों जयनाथ बर'आ आइडि हरनाय थाथ' नोंनो जोंहा जयनाथ बर' थेंक इउ जयनाथ बर' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा सोर मोनथायो जयनाथ बर'आ मा खालामदों होनना बुंदों आइडि हरनि थाथ' नोंनो दे आदा दे आरबि आदा जयनाथ बर' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जयनाथ बर' थेंक इउ माबोरै खबरफोरा खोन्थाहरदो जोङो जयनाथ बर'आनोथ' सोर मोनथायो हा बेसो नामा जयनाथ बर'आ दे लाइक होना हो जयनाथ बर' लाइक होना होलाय मोनसे दे कमेन्ट होना हो दे मा खामानि होआनाय होनना बुंदों मा खामानि होआनाय मिना मानो मिनदों लांलायबाय नोंसोर नङा हरलाय नोंनि मबाइलखौ हरलाय एसे इन्ट्रेस्ट आरो दे जेबो नङा दे इन्ट्रेस्ट जानांगौ आं दा माबानायाव लाइभ होनायाव माबायदि बेक थांनो दे लाइभ होनायाव बेक थांनो हायाना आरबि एन्टारटेनमेन्ट हरबाय आं आदा उमेश मेसेज हरखादो दा आरबि एन्टारटेनमेन्टनो बियो ओंखारलांथ'दों दै बियो माने सापर्ट हरनो थाखाय ओंखारलांथ'दों आंनो सापर्ट हरनो होननानै ओंखारलांदोंमोन इयो गाव फैफिनगोन इयो कमेन्ट हरना दोनबाय कमेन्ट हरना दोनबाय आरोना फैबा खोन्थाना होगोन आं जोंना लाइक होनो हासिनांलै मानसिफोरा जोंहा बे ब्रह्म ब्लगआ मोनफैदों होनना बुंदों जोंहा दहाय फैखांबायमोन नामा आरबि ब्रह्म ब्लगआ 2N थेंक इउ आरबि ब्रह्म ब्लग जोंहा फैफिननायनि थाखाय जोंहा मा होनदों उमेश होनना बुंहरदों उमेश नैबे नै जोंहा आरबि ब्रह्म ब्लगआ बुंहरदों उमेश होननानै लोगो गैयाबा लोगो खालामलाय ओंखारलांजोबोलै जोंहा आरबि ब्रह्म मानसिफोरा जोंहा आरबि आदा दंमोन एन्टारटेनमेन्टआ आरबि एन्टारटेनमेन्ट आदाया बेबो ओंखारलांथ'दों सापर्ट खालामनो जयनाथ बर' फंबाय मोआनि
मोजां गोआ सोआ मा गोआ सोआ मा लिरखोलै आं फरायनो रोङालै एसां बेबायदि कमेन्टफोरखौ मा होनखोथाय जोंहा उमेशआ मा होनहरदों अके आरबि ब्रह्मा नोंखौ सापर्ट खालामो जोंहा उमेशआ चेक खालामलायफिनबानो जाबाय जयनाथ सापर्ट खालामदो जयनाथ सापर्ट खालामनांगौनो जोङो नै आरबि ब्रह्माखौ सापर्ट खालामनांगौनो जोंहा आरबि जयनाथनाव जोंहा चेनेल गैयालै इयो सापर्ट खालामगोन ना खालामाथाय आंनिनो लोगो आरोना बेयो माने ओरैनो फैदों इयो जोंहा सापर्ट खालामगोन ना खालामगोन खोमा मानसिया भिडिअ नायबाय थायो इयो आरबिखौ माबा खालामनांगौनो जयनाथ जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट आदाया फैफिनदों फंबाय 3 आइडि हरबाय थेंक इउ आदा हरनायनि थाखाय थेंक इउ 3 आइडि हरनायनि थाखाय जोंहा आरबि ब्रह्मया मा होनहरदों अमेश दे खालामबानो जाबाय सानावबो फैनो सम मोनालै आरबि एन्टारटेनमेन्ट आदा सानावबो फैनो सम मोना बेनिखायनो मोनाफोरावनो हरफोरावनो दसे फैबाय थाबाय आं जयनाथ खालामनांगौनो नैबे आरबि ब्रह्माखौ सापर्ट खालामना हो आरबि ब्रह्माया सापर्ट खालामना होनो नागिरदों दे माबाया जयनाथआ आरबि ब्रह्मा र' आरबि ब्रह्मा कमेन्ट होलाय थांबायसो नामा आरबि ब्रह्मा थांबाय नामा नोङो कमेन्ट होलाय जोंहा नैबे माबायाव हरनो नागिरदों सापर्ट हरनो नागिरदों नोंनो जयनाथआ जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट आदाया दङ आदा आरबि एन्टारटेनमेन्ट नोंनो आं नै दै मोनसे हरबावनो दे सासे लोगोनि मबाइलजों नोंनो सापर्ट हरबावनो आङो जोंहा चेनेल गैया बेहाबो खालि माबाल' भिडिअल' नायो दे आदा हरगासिनो आङो खनसाय नार्जारि भाई नमस्कार थेंक इउ खनसाय थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ एथ' हराव ना उन्दुवाखैना खनसाय माबोरै खबरफ्रा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदोलाय खनसाय लाइक होआखैबा लाइक होनाहोलै खेनसे खनसाय वाट्सएपआव भिडिअ मोनसे दङ दे बेखौनो होनो लाइक होना हो जोंना खनसाय नोङो अनलाइन दं आरोना दा जोंहा आरबि ब्रह्मया मा होनदों दे सापर्ट खालामदो आं ओंखाम जानि ओंखाम जानो नामा नोङो आरबि ब्रह्मा नोंनो र' सापर्ट हरगासिनो जोंहा आरबि आदानि भिडिअखौ आरबि एन्टारटेनमेन्ट आदानि भिडिअखौ नायगासिनो नै लोगोनि मबाइलाव कपिराइटसो फैगोन नामाब्रा बेबायदि देखायबाबो जारलासोलै कपिराइटसो फैगोन नामा बिदि भिडिअ देखायबाबो माबायाव देखायहरदोंमोन आं केमेरायाव खनसाय सापर्ट खालामहरदो दे इयो दायो
खनसेया गामियाव दं दै आदा एन्टारटेनमेन्ट इहाबो चेनेल गैया आंनिनो लोगो आरोना इयो गामिनि जों गामिनि दायो न'आव दङ खालामगोन ना खालामाथाय मानसिया खनसे सापर्ट खालामदो प्लिज होनना बे ओंखाम जानि आं ओंखाम जा दे आरो बेगमा ओंखाम जाना लाग्रो र' सापर्ट जायाखै र' मा वाच खालामदों जाया फंबाय कपि होनदों कपि जाया आरोना दे आं दे आदा आरबि एन्टारटेनमेन्ट आदा एन्टारटेनमेन्टनो खालामना होबाय आङो मोनसेबाव जोंहा नाइस होननानै हरबाय आरोना आदा नोंनो आरबि एन्टारटेनमेन्ट नाइस होननानै हरबाय आं दे दायो जोंहा बाब खनसेया खनसेल' फैथारबायलै खनसेल' नुजाफैबायो खनसेया खनसाय खुंगुर नार्जारि मोजां ना खबरा ओंखारलांफिनबायदांलै इयो खनसेया दसेल' नुजाफैबायो ओंखारलांफिनबाय बायदि मोनदों आं जोंहा अके फंबाय होनदों आदाया अके बबाव थायो फंबाय होनना बुंदों आंखौ होनदोंना आदा आङो माबायाव तेलेंगानायाव थायो आङो आदा तेलेंगाना स्टेटआव दंफैयो जलायलाय सासे खालामना होबावनि आङो खालामबाय आदा नैबे जोंहा जयनाथ बर'आ जों खालामना होदों आरबि आदा जोंहा माबानोबो नांगौनो आरबि ब्रह्मानोबो नांगौनो आरबि ब्रह्मानोबो खालामनानै र' ओंखामसो जाहैबाय नो माथो जयनाथ थेंक्स होनना बुंहरदों जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ जयनाथ ब्र सापर्ट खालामना हो आंबो सापर्ट खालामना होगोन जोंनाफोरनो माबाया जयनाथ बर'आ चेनेल गैया दै बेयो चेनेल गैया बिनि मबाइलखौ नै आंनो थुगासिनो नै बिनि मबाइलखौ आंनो थुना होगासिनो बेनाव चेनेल गैया आरोना माने नोंनोबो सापर्ट खालामना होनो हागोन र' आंनि लोगो सासेनि दे मालाबा फ्रि जाबा 8टासो हरगोन आं दे थेंकिउ आदा जेबो नङा हरबानो जाबाय मालाबा सम मोनबा सबबो बिजि थायोना आदानाथ' आरो डिउटि थाबाय थायो सानफ्रोमबो Omesh, Jaynath bro, please support. Omesh, Jaynathआ सापर्ट खालामगोन र' नोंखौ दै जयनाथआ सापर्ट खालामगोन र' अ 15टासो आइडि दं आदाना 15टासो आइडि दं आरोना
आं आइडिखौनो बानायना लायाखै दा आइडिखौनो बानायना लायाखै आङो मबाइलालाय गंनै सालायबाय थायो आङो गंनैबो बे मेनानो ओमफ्राय आइडिखौनो बानायना लायाखै आङो सापर्ट आइडि बानायना लायाखै आरबि आदाया अनानै दंगासिनो रथाय उमेश नोंनोबो हरगासिनो आङो बे जोंना माबाया जयनाथआ हरगासिनो दे उमेश नोंनोबो र' नोंनि भिडिअ वाच खालामग्रोदों वाच खालामखांनानै हरगोन नोंनि भिडिअखौ वाच खालामगासिनो ससमा गानलायना खुगा खालायनाय जोंहा सोर माबा फैदोंमोनलै जोंहा सोरां आब' फैदोंमोनलै दसे थाना दोनथ'नानै सोरां आब'नाव थांनांसिगोन र' दसे बानायनानै ला मालाबा नांगौथ' आरो आदा बे सापर्ट होलायलायनायाव गोनां जायोना सापर्ट आइडिया बानायना लानो समखौनो मोना माथो आइडिखौनो सापर्ट आइडि बानायना लानांगौलै होमबा सापर्ट लालायलायनो हायो उमेशनिया भिडिअ आपलड होनायब्रा माबायालै माबा कमेन्ट हरनो हाया कमेन्टखौनो हरनो हाया माबायदि आपलड खालामदों इयो माबाखौ उन्दैफोरनिसो बानायना लादों इयो गथ'फोरनिसो बानायना लादों माबाखौ बे मा होनो इयो गथ'फोरनिसो बानायना लादों इदिबा कमेन्ट हरनो हाया उमेश नोंनाव कमेन्टबो हरनो हाया आरो नै माबाबो बानायनो हाया नोंनियाव अलबो बानायनो हाया नोंनिखौ अल नटिफिकेसन अल बानायनो हाया आरो ना माबायदि बानायना लादोंथाय नोङो बुजिनानै मोनासै आङो साबसक्राइबथ' खालामबाय आं नोंखौ नैबे जयनाथआसो साबसक्राइब खालामबाय नैबे मोनसे कमेन्ट हरनो हायो अल जाबाय नैबे मोनसे अल जाबाय दे माबादो दानदो दे उमेश खालामना होबाय दे नोंखौ जोंहा अनसाय स्टेटास बर'आव फैदों जय थेंक इउ अनसाय स्टेटास बर' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जय शिव शंभु भलेनाथ बस थेंक इउ जय शिव शंभु दिनैथ' शिवरात्रिमोन नालाय गासैबो मानसिफोरा पार्टि जाजोबदों माबोरै खबरफ्रा अनसाय स्टेटास ओंखामफोर जाखांखाबाय दा जोंहा दिपालि आब'आ नुजाफैबावदों नै आंबो फैलायबाय आगै सना थेंक इउ आब' थेंक इउ आंनि लाइभआव फैफिननायनि थाखाय थेंक इउ बहा थांनाय नुबाय एथ' गोबाव जोंहा आरबि आदाया आरबि आदा थानायखायसो फैफिनथारदोंलै इयो दिपालिया मिथिखादों आं हाय दिपालि होनहरदों जोंहा आरबि आदाया अनसाय स्टेटासआ मा होनदों आंनि जिउ दिपालि जाला आंहा अनसाय स्टेटासआ होनहरदों
अनसाया दिनैसिमबोल' नाम लाबाय नामा? आर्या मा होनदों दिपालिखौ मोनसे सापर्ट हरदो। दिपालिखौथ' आङो हरखागासिनो माबा आंनिजोंबो हरबाय हायनाजोंबो हरबाय ओमफ्राय आरो जोंहा माबायाबो हरबाय मा होनोमोनलाय आलायअरननाबो हरबाय। आरबि एन्टारटेनमेन्ट हेल' होनहरदों जोंहा दिपालि आब'आ। दिपालि माब्रै दं दालाय? दिपालि माब्रै दं होनना बुंहरदों। ओमफ्राय आंबो हरदो एक्सेप्ट होनोसै आं बाब माखौ बिहरखोलै आब'? माबाखौसो बिहरबाय नामा गानजाखौसो? लादुफोर जायाखै नामा दिनै लादुफोर फांलादुफोर? जायासैमोन फांलादुफोर जायासै दिनै? जोंनाथ' जेबोआनो जायासैलै। फांलादु सादु जेबो जायासै। पार्टिबो जायासै जेबो जायासै। दिपालिया मा जाखोरा? बेखौ लादु फांलादुआ फेबायलै बेखौ दिपालि आब'खौ। फांलादु निसा नांबाय बेहा। जोंहा अन्साय बर'आबो फांलादु जानानैसो फैदों नामा जाला आंहा जिउ दिपालि जिउ जालानो रलै आरबि बस। दिपालि आब' फांलादु जाना फैदों नामा नोंलाय? रलै र' बस। अनसाय हाबा लादो दिपालिखौ अनसाय हाबा लादोनोलै जोंहा आरबि आदाया होनहरदों आरबि एन्टारटेनमेन्टआ। अनसाय टिचार्सबो दं जोंहा ब्र माबायाखैबा लाइक होआखैबा लाइक थुना होदोलै खनसे। मजा दै दिनैहाय वाव मजा लादों आरोना दिनै। गामियाव थानायमोनबा आंहाबो दिनै बिराद इन्जय जागौमोन फुरथि जागौमोन लोगोफोरजों। गामियाव गैयाना लोगोफोर। गुबुनावसो दंफैयो। दिपालिनो मोनसे आइडि हरनोसै नामा ब्र'? दिपालिनो मोनसे आइडि हरनोसै नामा ब्र'? औ दे आदा हरबानो जाबाय। हरोबा हरबानो जाबाय। हरना होदे। र' थाथ' हरनि दे आदा हर दे। जोंहा आलायरन ओइ दिपालि सना आं दं। नों दं नामा होनना बुंहरदों नों आलायअरनासो होनबाय दिपालि आब'। हायनाया सोर जाखोबा हायनाया सोर जाखोबा? अनसाय स्टेटास बड' हायनाया आंनो दै हायनाया आंनो आं नैबे नै बेलेग मबाइलसो सालायगासिनो आङो। गंनै मबाइल सालायगासिनो हायनाया आंनो दै र'। अनसाय स्टेटास बड' जोंहा माबाया आंनो दै माबा हायनाया।
र' सापर्ट नांगौबा सापर्ट थुना होगोन आं बे मोनसेजों दै नोंखौ मोनसे स्टेटास खारबाय नामा जिउ दिपालि बिदिनोलै आब' दिपालिया दसेयावनो फैयो दसेयावनो थाङो थांफिनबायसो नामाथाय फाइनान्स हाय दिपालि नों बहा दं लागाव बस लागाव ब्र नोंनि चेनेलाव थांगासिनो दा आङो अनसाय स्टेटास नोंनि चेनेलाव थांगासिनो आङो नोंनि भिडिअ नायगासिनो वाच खालामगासिनो वाच खालामना सापर्ट होना होनोसै आं बे मोनसे माबाजों बे मोनसे आइडिजों आं फैबानो खारो आरबि दिपालिया र' बिसोरखौ नों फैबानो खारो आरोना ओइ आरबि आदाया माबागोनलै माबाखौ सापर्ट हरनि होननानै थांदोंमोन दिपालिखौ दहाय माखासे फैदोंमोन खारजोब्बाय मानसिफोरा आंहा एमबि गैलाहाय एमबियानो गैलानो जोंहा आब' दिपालिना मा खालामबावनो दा आब' एमबि गैलाबा बर' सिआरपिएफ लाइभ फैदों जोंहा थेंक इउ बर' सिआरपिएफ लाइभ माबोरै खबरफ्रा हाय ब्र होनदों हेलौ ब्र हेलौ माबोरै खबरफ्रा ओंखामफोर जाखांबाय नामा जोंहा सिआरपिएफ खोन्थाहरदो रायखुमानायखौ खोनायाखै आं होनना बुंदों रायखुमानायखौ सिरि सिरि रायखुमाबाय थायोलै आब' नोंखौ रायलायखौ खोनायाखै आं बर' सिआरपिएफ जाबाय ब्र मा ओंख्रि जाबोखो ब्र सिआरपिएफ ब्र दिनै पार्टि सार्टि जायासै नामा भले बाबानि दिपालि बर' नों सोना हरदो अननानै आंनो आं नोंनो माबायदि हरनांगौ दा माबायाव चेनेलाव माबायदि हरनांगौ आं नोंनो दा अनसाय स्टेटास बियो दिपालिया आं थानानै सोरजों थांखोरा जोंहा मोनसे स्टेटास होनदों सोरजों थांखोरा होनना बुंदों हाय दिपालि मा खबर जोंहा सिआरपिएफ आदाया नुदों हाय दिपालि मा खबर ओइ दिपालि सना आलायारना होनदों हाय दिपालि सना ओइ दिपालि सना होनना आलायारन हे जिउ हाय जिउ बर' सिआरपिएफ हेल' हिर' हेल' हिर' होनना बुंदों आलायारन हाय दिपालि जिउ आरबि इन्टारटेनमेन्ट जिउ थांबाय नामा दिपालि आब' नोंखौनो सापर्ट होनो होनना थांदोंमोन माथो इयो आरबि इन्टारटेनमेन्टआ नोंखौनो सापर्ट होनो होनना थांदोंमोन बिउटिफुल ब्र अनसाय स्टेटास नोंनो हरबाय दे आं मोनसे सापर्ट हरबाय आं नोंनो जोंहा ओइ दिपालि जिउ आरबि इन्टारटेनमेन्ट अनसाय जिउ बहा थांखो होनना बुंदों दिपालि आब'आ आलायारन आंनि बिखा होनना बुंदों बर' सिआरपिएफ पार्टि खालामनाय जायासै ब्र पार्टि खालामनाय जायासै आरोना आंहाबो जायासैलै पार्टि खालामनाय
जेबो पार्टि खालामनाय जायासै आंहाबो दायो न'आव गैयाना आङो न'आव थानायबा पार्टि खालामनाय जागौमोन दायो गुबुनावसो दंथ'यो बोरै खालामनो दा नैबे सोलियानो बेफोरबायदि पार्टिया रावबोआनो मानिया आरो बे एन्टारटेनमेन्टआ सोरांनि लाइफआव थांबाय खोमा सोरांनि लाइफआव थांबाय नामा आरो बे एन्टारटेनमेन्टआ आंहाबो थांनांगौमोनलै दसे सोरां आब'नियाव थांनायानो जायाखै हाय दिपालि आंनि जिउ आं होनना बुंदो दिपालि हरबाय नायदो जोंहा RBI एन्टारटेनमेन्ट आदा फैबायलै रायखुमानायखौ खोनाबायसो नामा RBI एन्टारटेनमेन्ट थेंक इउ होनना बुंदों लाभ हरदों RBI आदा मा बुङामोन खिन्था हरलाय आब' दिपालि मोना माबा माबि रायखुमागासिनोलै मा होनदोंमोनथाय बावगारफिनजोब्बायसो आं अबाव खारखो अबाव माखो होनना बुंदों आलायारन हेल' बिखा अनदो आंखौ हर दे सापर्ट नांगौमोनलै आलायारन दिपालिनो आं साबसक्राइब खालामनानै साबसक्राइब माइकआनो गनासो खारदों अबा हा खारजोब्बाय दां बे खोनायासै नामा बुंनायफोरखौ नोंबो खोनायाखैमोन ना
माइकआनो बारग'ना खारदों अब्बा आंलाय सानदों आंल' खोनायाखैसो सानदों आंल' खोनायाखैसो सानदों आब' माइकखौ आं एथेबना लादोंमोनलै माबायाव उदैयाव एथेबना लादोंमोन आङो बेनिफ्राय गना खारदों मालाबानो मिनिहरबायलै जारलालै आयौ आंलाय मा जादों खोनायाखै माबायदि गना खारखो बेलाय मिनिहरबायसोलै आब'आ बिरादनो जोंहा खोनायाखै ओरैनो खुगा सोमावगासिनो आरोना आङो आरबि आदा खोनाबायना दायो जारलालै मा जाब्रबना होलाबोयो 100% थांबाय माथो जोंहा जारलासो मिनिहरलायबाय आब'आ थैबायलां थैथ'नो नाङा दानो होनदों आलायअरन खुलुमहरदों जोंहा खोनाबाय दासो औलै आदा खोनाबाय साला माबा लादों आङो माइक लादों मोजां खोनायैखायनो बाहेरनि आवाज बिराद फैयोना बेनिखायनो माइक लादोंमोन बेनिफ्राय माइकआनो गनानैसो दङ बा गनानैसो खारना दङ गमानो गैया खोनाबायना माइकआ माबा गैला चार्ज गैला माइकआ चार्ज गैला बख'ना दोनथ'बाय आं माबाखादों मोननै आइडिजों हरखाबायना आङो आब' नोंनो बेनिफ्राय माबायाबो हरबाय आलायअरनाबो हरबाय दायो सानैसो दंबायो र' आं गाबोनफोर हरगोन दे आब' नोंनो गाबोनफोर हरगोन आं जालायबाय होनना बुंदों चार्ज गैलालै आब' माबाया माइकआ चार्ज गैला दिहुनना दोनबाय आङो दे हरगोन र' आब' नोंनो आं गाबोन हरगोन आं सानैसो लोगो दंबोयो बिसोरो उन्दुजोब्बायना उन्दुआबा हरनो हागौमोन उन्दुजोब्बाय गासैबो नोंखौ मिनिना उदै साजोब्बाय आङो बारा मिनिनाङालै आब' जारलासो आंनो दिपालिनो आइडि हरदोनो दिपालिनो आइडि हरनांगौनो हरगोन र' आं आइडि आंना सापर्ट आइडिजों हरा आं मेन आइडिफोरजोंनो हरजोबगोन आं जोंना लोगोफोरा सालायबाय थायो बे लोगोफोरा सालायबाय थानायजोंनो हरगोन आं गंनै गंथामसो चेनेलल' गैया आरोना इसोरना खालि बिदिनो भिडिअ'ल' बायदिसिनाल' नायबाय थायो आरो हरबाव दे आं हरगोन दे आब' हरगोन हरबा जाबाय होनना बुंदों हरगोन दे आब' सिन्था खालामनाङा मालाय ओंखारलांजोबोलै गासिबो मा खालामबावनांगौ दा दोननांसिगोनसो नामा आंलाय
अ जोंहा आरबि आदाया अनानै दंलै। आरबि एन्टारटेनमेन्ट आदा नोंबो हरबावदो दे आरोबाव जोंहा आरोबाव हरबावनांगौनो। आब' बेसे जाखोलै नोंना वाच टाइमा मनिटाइस जानो जायाखै नामा? मनिटाइस जानो जायाखै आब'? माथो जासिगोन खोमालै नोंना? गुड गाइसमोन आं गुड नाइट जानोसै गुड नाइट। उन्दुनोसै नामा नोङो आलायरन? फंबाय 13 आइडि हरखाबाय दिपालिनो। अ 13ता हरखाबाय आरोना? जोंहा दिपालिनो 13ता आइडि हरखाबाय आरो नांबावगोननो माथो दिपालि आब'नो। खैथासिम थागोन नोंलाय लाइफआव? लाइफआव आंना गेरेन्टियानो गैया खैथासिम थायो। आं खैथासिम थानाय जायो दोननोसैसो आं बारा गोबाव थाला। बारा गोबाव थालालै आब'। बाय बाय दिपालि। जोंहा माबाया आलायरना होनदों उन्दुनो ओंखाराखै नामा आब' नोंसोरखौ? उन्दुनो ओंखाराखै? उन्दुनो ओंखारबायबा हायना सोरलै नोंलाय सना? हायना आंखौ अना नामा नोंलाय आयौ। मा होनहरबाय थाखोलै बियो आब'आ? बिदिब्ला दोनदो फंबाय सोरां एसडि नाव थांनोसै। आरबि एन्टारटेनमेन्ट आदा थेंक इउ। आंबो थांगोन सोरां आब'नाव आंबो थांगोन दसे। आरबिया दिपालि जमा थांसै र' साथामबो। जोंहा दिपालिनो आं माथो हायनाया आंनो होनना बुंना खोन्थाहरखाबाय आङो। आं नोंनो हरखाबाय माथो मैयानो आरो सोर होनना सोंहरबाय थाबाय। ब्लुखौ लादो दे फंबाय। औ आदा लानोसै। मैयानो हरखाबायलै आं आब'नो आरो बिहरो। मा होनबावनांगौ आं नोंखौ। दे आदा ब्लुखौ बोखारबाय आङो। सोरबा दंबावब्ला कमेन्ट हरलायदो गाइसमोन। सोरबा दंबा कमेन्ट हरलायदो। साब्रै दंमोनलै सोर सोर दङथाय जोंहा कमेन्टखौनो हराखै माथो। दे गुड नाइट हरलाय। दोननोसै आंबो। आब' दिपालि गुड नाइट हरलाय। नायखोमाना दं फंबाय। औलै आदा नायखोमाना दंमारो खोमा। दिपालि आदा अ थोद साला सालाया बे खारै जाग्रा खालाया मा जाबाय थाखोलै आंना। दिपालि आब' दे गुड नाइट हरलाय नोङो खेबसे दोननोसै आङो। गुड नाइट आदा गुड नाइट। थेंक इउ आंखौ हेफाजाब होबाय थानायनि थाखाय आरबि आदा। दोनदो। दानो दोनो नामा होनना बुंदों। औ आब' माबा डिउटिबो दंलै आंहा दिनै सोरां आब'नाव दसे थांना फैनो र'। डिउटि दंलै आब' समखौनो मोना मा खालामनो। समानो गैया आंहा। आवाज गैया?
जालायखो आंना मा सम आवाज थाङाखै नामालै आंना दानो दोन नामा नोंलाय औ दानो दोननांगौ माबा उन्दुनांसिगौना आंहा डिउटि दङ सोरांनावबो बारा मानसि गैयानो आरबि आदाया होनहरदों दस थांसैदां सोरां आब'नाव आंहा दिनै माथो खोनादोंना खोनायाखै कमेन्ट हरलाय आब' भइसखौ खोनाहैदोंना हैयाखै सोरांनाव सोरांनाव थाङो नो आदाया दे थांलाय आदा सोरांनाव थांलाय सोरांनावलाय मानो थांनो नोंबो होबाय था आरबि एन्टारटेनमेन्ट नोंलाय गारनो हाया सोरां आब'आबो हेल्प खालामफैयोना एसे एनै ओंखायनो थांनो नागिरदोंमोन आं सोरां आब'नावबो सोरां आब'आबो हेल्प खालामफैबाय थायो हाखायाना गारनो हाखायाना होनना बुंदो आरोना ससेयाव थाबाय हिनजावखाय खोनादों थाबाय था रावबोआनो फैला माथो आब' सानैजों रायज्लायबाय थानोसै नामा जोंहा माबायाबो आलायअरनाबो उन्दुनोसैनो लाइफआव फैयो आं नावबो फंबाय थाङाबाला गाज्रि मोनो थाङाबा गाज्रि मोनोथ' आरो जोंनावबो फैयोना आब' सोराङाबो थाथ' दसे दे फंबाय औ दे आदा दे आरबि एन्टारटेनमेन्टआ जेराव हिनजाव थायो बेयावसो थाङो बियो सोरां आब'आबो सापर्ट होफैयोथ' आरो फैनानै थाङाबा गाज्रि मोनलायोलाय जाम्बि दिपालि सोराङा हिनजाव मानसि जाना बोरै लाइभ फैयोबा नाय फैयोबा न'आव राया खोमा होनना बुङो आरोना दिपालि बाय दा सानैजों फैदो सोरांनाव जोंहाथ' सिख्ला मानसिखौनो रायबावो जोंहाथ' सिख्ला मानसिखौनो रायबावो होनना बुंदों आरोना आंथ' थांखाया सोरांनाव थांखाया आरोना आब' नोङो बोरै रायलायनो हायोबा नों
नोंसोरनिथिं बेरायनो थाङो र' आब' सानसे तामुलपुरथिं। आंथ' न'निफ्राय होनासो हरजागोन आं होनासो हरजागोन आं। बेबायदि लाइफ फैबाय थाबा होना हरजागोन आरो ना आब' नोङो बेबायदि जाबाय दा खालामा। गावबा गावनि न'खरनि खोथालै आब' इफोरो। इसाना राया खोमा मा बुंनो दा। बे हराव होआबो राया खोमा हौवायाबो राया खोमा। बेना हराव हौवायाबो राया खोमा होनना मा मिथिगौ दा रायो ना मायो आब'। बे हराव लाइभ होनो हराव लाइभ होनो होनना बुंदों। दे फै आगै बेरायनो आं सिगां थांखांखाबाय तामुलपुरथिं। तामुलपुर बिदिनो दरंगा मेला भुटान थांना फैखांबाय आङो मेला भुटानथिं। थांबावगोन र' बेरायनो। आं मोजां मोनाहाय बिदि हराव लाइभ होनायफोरखौ। हिनजाव मानसिफोरखौ हराव मोजां मोना आरोना। हराव मोजां नुवाथ' आरो हिनजाव मानसिफोरखौ माबानायखौ लाइभ होनायफोरखौ। सानावनो होनांगौ आरोना होनायालाय। हरावबा एसे गाज्रि नुयो आरो माने। दे होमबा आरो फैबावदे थांगोन आब' थांगोन। डिउटि गैया नामा दिनै? सानावसो आब' डिउटिया सानाव थांखांबाय डिउटिया दा हराव गैया। गाबोन सोरांबा जाफिनलायसिगोनलाय डिउटियानो। सानाव डिउटि गैया आरोना हराव डिउटि गैया सानावसो। खैथासिम थायो डिउटिया? डिउटियाथ' माबा 8टा बाजिनिफ्राय फुंनि 8टा बाजिनिफ्राय जायो 8टा बाजिनिफ्राय बिथिं 1टा बाजिनिफ्राय 2टा बाजिसिम रेस्ट मोनो आरोना। 1टा बाजिनिफ्राय 2टा बाजिसिम 1 घन्टा रेस्ट मोनो बेनिफ्राय ओरैजाय 6टा 6:30 बेफोरबायदियाव सुथि जायो। आंथ' फैखाया हराव लाइभ दे फैनाङा दे आब'। गाज्रि नुयोना हिनजाव मानसिफोरखौ लाइभ होबा नंगौ नंनायालाय। नंगौ नामा उन्दुनो ओंखारबाय माथो आंखोबा। बिदिनो डिउटियानो ओरैजाय 1टानिफ्राय 2टा बाजिसिम रेस्ट मोनो बे रेस्ट मोननायावबो ओंखाम जानाय मानायावनो समानो थाङो सोलाबानो मबाइलफोरखौनो थुनो। बिदिनो मानसिफोरा फैबाथाय बिदि डिउटिनि समाव फैबाथाय आं बिदिनो अन खालामना दोनबाय थायो मानसिफोरा लाइभ फैनायखौ नायनानै। गोबाव गोबावजों मोनसे एसएमएस हरबाय थागोन आं कमेन्ट हरबाय थागोन आरो बेनिफ्राय मानसिफोरा फैयोना सानाव बे सानाव फैनायफोरनियाव बिदिनो थाबाय थायो आङो। न'आव फैथ'वा नामा आङो माबायाव थांगोन नै मार्चनि 10 थारिखआव थांगोन। मार्चनि 10 थारिखआव टिकेट लाखाबाय। बारा दिन गैला 15 दिनसो दंबायो नामा।
जोंहा न'आव बिदि रायलायहोआहाय न'आव बेबायदि रायलायहोआ आरोना। आब' नोंसा साबेसे न'आव खोन्थाहरलाय। सिखाव नामा मा होनदों? सिखाव नामा ना मा होनखो? नायखोमाबाय थानो सिखाव नामा नायखोमाबाय थानो मा होनखोथाय? सिखाव नामा नायखोमाबाय थानो कमेन्टबो हरा नायबाय थादो होनो। जोंहा उमेश हाज'वारि उन्दुलायबाय आं दसे दाबो उन्दुआखै ब्र'। उमेश उन्दुआखैथ' आरो आङो दंगासिनो। नोंहा उन्दुलायबाय र' नोंनि आं माबाखौ बोखारना होनि ब्लुखौ दे कमेन्ट हरब्रा मोननैसो उन्दुथ'वाखैबा उमेश मोननैसो कमेन्ट हर दे रायलायनि। नै जोंहा दिपालि आब' दङ, दिपालि आब'जोंबो माबा माबि सोंहर खबरफ्रा माबोरै। नों बहानि होनदोंमोन? आङो माबानि सनितपुरनि आब', सनितपुर डिस्ट्रिक्टनि। आन बिटिआरलै जोंना, नोंसिनासो मालाय बिटिआर जोंना आन बिटिआरसो। मा खालामनो आरो। जोंहा उमेश नोंबो आं रायनायखाय कमेन्ट हरबाय नामा आगै? उन्दुबायसोमोननोलै इयो उमेशआ उन्दुबायसोमोननो ओमफ्राय दा उन्दुखांनानै आरो सिरि मोननानै नायफिनदों आरोना। जोंहा साथामल' नोंसा आइ बाबा आरो नों नामा आब' दिपालि? मा बाबा आं नोंसा मा बाबा आरो नों आरोना। माबाफोर गैया आगैमोन गैया रावबो? औ मोजां आगै औ माबाया नैबे उमेशआ माबानो आरोना जों गामिनिनो जोंहा न' खाथि खाथिनो। उमेशआबो आंनिनो लोगो। औ जोङो दायो माबायाव दंफैयो आरोना हायद्राबादाव माबायाव तेलेंगानायाव। दा जोङो एक्सट्रा दं होनबाबो। ओंखाम जाखांबाय नामा आब'? जोंना उमेशआ सोंहरदों आब'खौ। माबायाव बैसागुआव बावखुंग्रियाव फैनाय जाबाथाय लोगो हमनो हागोन दे आब' दिपालि। बावखुंग्रियाव बेरायफैनोबो हागौ जोङो बैसागुआव सम मोनोबा। उमेश जेबो लादुफोर जायासै नामा माबानि फुजानि नामाव?
गैया जानाय जायासै थान्दासो लोंबाय थान्दासो लोंबाय आरोना जोंहा आब' दिपालिया थांबाय खोमा दै आं थांनाय बायदि मोनबाय आगै निलेक्सआबो लाइभ होदों फैबाय निलेक्सआबो लाइभ फैबाय नामा दासो फैदों नामा आब' लाइभखौ दासो फैदों नामा इयो निलेक्सआ नै 11 मिनिट जादों दासो फैदोंथ' आरो बेनिफ्राय निलेक्सनाव थांसै नामा आब' दसे निलेक्सनाव थांनो आब' आगै निलेक्सनाव थां आगै फ्रियावनो सापर्ट खालामना होयो बियो फ्रियावनो सापर्ट खालामना होयो आरोना जोंहा हिमालया गाइस मोनफैदों दासो थेंक इउ हिमालया गाइस आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ हेल' होनना बुंदों हेल' माबोरै खबरफ्रा लाइक दान थेंक इउ लाइक दाननि थाखाय हिमालया गाइस जोंहा मा ओंख्रि जाबोखोलै हिमालया जोंहा गैलालै सब ओंखारलांजोब्बाय जोंहा सानै साथामल' रायज्लायगासिनो सिरि सिरिनो सेपारेट रायज्लायखुमागासिनो सब ओंखारलांजोब्बाय हिमालया गाइस जोंहा मा ओंख्रि जाबोखो एगजाम दं आं ब्र' एगजाम दं आरोना आलुसो ब्र' आलु ओंख्रिमोन आरोना एगजाम जागासिनो आरो ना दा एगजाम जागासिनो सोराङा मालाबाबो फ्रियाव सापर्ट खालामना होआहाय जेबो नङा आब' खालामना होआबालाय माथो खालामनो निलेक्स आगैया आंनो फ्रियावनो एक्सट्रा आइडिजों पसिस हरबाय आंनो एक्सट्रा आइडिजों हरदो आरोना जोंहा 20 एगजाम दं 20 तारिखाव एगजाम दं नामा हिमालया गाइस 20 तारिखाव एगजाम दङ दे एगजाम दङबा लेखाफोरखौ मोजां नायबानो जाबाय आं क'क्राझार थांनो मोनफेराखैहाय आगै क'क्राझार थांफेराखै नामा नोङो आब' क'क्राझार थांफेराखै आं थांखांबाय थांनायालाय खननै खनथामसो बिदिनो चिरां थांबाय हाय ब्र' जोंना अफिसियेल निसान फैदों थेंक इउ अफिसियेल निसान हाय ब्र' हेल' थेंक इउ दिपालि हिमालया मोजां फराय आगै मोजां फरायनांगौ मोजां फराय एगजाम जागासिनोबा होनना बुंदों जोंहा हिमालया गाइसआ दंहाय होनदों अफिसियेल निसान मा ओंख्रि जानाय ब्र' ओंख्रिया जाना माबा टमाटर बेनिफ्राय माबा मामोनथाय बावबाय थायोलै बे बुस्थुखौ टमाटर सयाबिन बेनिफ्राय आलुमोन बेनिफ्राय तिता केरेला भाजामोनलै अफिसियेल निसान नोंहालाय मा ओंख्रि जाबोखो खोन्थाखांखाबायमोन नामा बावलायलांबायसो आं खोन्थायाखै दै अफिसियेल निसान जोंहा लाइक खनसे थुना होदो गासैबो थुवाखैबा खनसे लाइक थुना हो जोंहा अमेश हाज'वारिया मा होनदों अफिसियेल निसान हाय ब्र' होनदों अफिसियेल निसान अमेशआ हाय ब्र' होनहरदों नोंखौ जोंहा दिपालिया मा होनदों निलेश आगैया फ्रियावनो एक्सट्रा आइडिजों सापर्ट खालामना होयो आब' खालामना होयो आंथ'
बिफेराखै आरो ना इनाव बिना नायफेराखै र' आं एबार इनि लाइभआव थांनाय जायोब्ला बिगोन आं आंबो खालामना होगोन इनो मोननै मोनथामसो लोगोफोरनिजों हाय हाज'वारि ब्र' होनदों अफिसियेल निसाना अफिसियेल निसाना जोंहाबो टमाट' दाउदैसोमोन ब्र' टमाट' दाउदैसोमोन आरोना गोथावआनो जोंबो टमाट' दावदै जाबाय थायो जानायालाय गोथावआनो ओंख्रिया आं दं आगै आब' दिपालि थेंकिउ थाबाय थानायनि थाखाय फैदो जइन जादो हाज'वारि ब्र' आं बेक खालामगोन उमेश नोंखौ लिंहरदों उमेश हाज'वारि अके ब्र' अफिसियेल खालामगोन जोंहा अफिसियेलनि सान उमेश माबा फुल वास खालामलायनानै सापर्ट खालामलाय दै जाहाथे माबा जालायलायै बायदि आनजालायलायै बायदि फुल खालामलायनानै नायलायनानै बानायलायबानो जाबाय नङाबा आनजालायफिनबाथाय दुखु नाङोना बारायखानाय आनजाफिनलायबा बिराद दुखु नाङो दै अल खालामलायना ला बेनिफ्राय नटिफिकेसन अल खालामलायना ला कमेन्ट खालामना दोनहर हाज'वारि ब्र' आं गाबोन बेक हरगोन बेबायदिबाबो जायो माबा लालाय माने बेक टु बेक होलायनाङा आरो ना बेक टु बेक होलायनाङा गाबोन नङाबा 24 हरनि उनाव हरलायलाय गोसोआव लाखिलायनानै बावलायलायाबानो जाबाय बेक टु बेक बा गिनांगौ आनजाफिनलायनो रेन्ज मारिना हो ब्र' नोंनोबो रेन्ज मारिना होनो ना दे रेन्ज मारिना होबाय दे आङो अफिसियेलनि सान अके खालामगोन ब्र' होनदों आगै दोनोबा दोनदो निलेक्स आगै नाव दसे थांनोसै थुदो र' दै इसोरो सापर्ट खालामलायथोंसै दै आब' र' इसोरो सापर्ट खालामलायोनो अमेशजों आरो माबाजों अमेशजों आरो अफिसियेल निसानजों सापर्ट खालामलायोनो इसोरखौ सापर्ट खालामलायनो होगोन र' बेनिफ्राय थांसै जोंहा अफिसियेलनि सान आंजोंबो सापर्ट दंखायोना नोङो जोंहा सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना हो आंबो नोंखौ सापर्ट खालामहरगोन आरो ना दंखायो बायदि मोनदों आं सापर्ट दंखायो बायदि अफिसियेलनि सानखौ र' दे आब' र' 5 मिनिट इसोरो फैग्रोथोंसै सापर्ट खालामनानै ना थांबायसो नामा आब'आ दंखायो ब्र' भिडिअ नायबाय थायो आं कमेन्टबो खालामो कमेन्टबो खालामो ना आंबो भिडिअ नायबाय थायो नायनायालाय ओमफ्राय नोंनिखौ नायनाय जादोंना जायाखैथाय गोसोआव लाखिख'नो हायाना सोरनि भिडिअ नायो आं नटिफिकेसन फैबानो नायबाय थायो नायनायालाय भिडिअफोरखौ दे अमेशआ सापर्ट खालामै दोनो सापर्ट खालामथोंसै अफिसियेलनि सान बारा गोबाव थाला दै आं दोनथ'नोसै र' अमेशआ फैग्रोथोंसै टु वेक जाबायना माथो गोदान भिडिअ लाबोआसै 2 वेक जाबायना माथो गोदान भिडिअ लाबोआसै सोरखौ होनखोथाय जोंहा अफिसियेलनि सान 2 वेक जाबायना भिडिअ गोदान लाबोआसै होनना बुंदों आंखौसो होनदों नामाथाय खालामबाय ब्र' अफिसियेलनि सान कमेन्ट हरबाय अफिसियेलनि सान कमेन्ट हरखाबायनो दै अमिशआ कमेन्ट हरखाबायनो खालामबायनो बेनिफ्राय जागोन दे ब्र' दोनदो बाय गुड नाइट अके गुड नाइट
जोंहा अफिसियेलनि सान नों ब्र' आंखौनो होनदों आरोना आं भिडिअ लाबोनो हायाखैलै भिडिअ लाबोनो हायिखायथ' आं लाइभआव दसे फैगासिनो आङो गाबोन सबनियानिफ्रायसो मोनसेसो भ्लग लाबोनो हायो नाथाय समखौनो मोनथ्रालै एकदमबारे अयथासार बिजिथार खामानियाव आगै आं ओंखारनोसै दे दे आब' ओंखारग्रोलाय आंबो दोननोसै अके हाज'वारि ब्र' आं गाबोन बेक खालामगोन गाबोन बेक खालामगोन न' मेस दै हाज'वारि माबाया अफिसियेलनि साना दिपालि निलेक्स ब्र' दसे थांसै अमेस थेंक इउ अफिसियेलनि सान थेंक इउ हा गुड बाय गुड बायसो होनफ्लांलायलांबायलै सालायानो जालाय लांला थेंक इउ गाइसमोन थेंक इउ थेंक इउ दे गाइसमोन उन्दुनोसै बाय बाय उन्दुलायदो खालि मिनिहरनायलै जोंहा आब'आ माबा माबि होनफ्लांलाय आंना सालायब्लानो दे आब' र' दोनथ'बाय दे आङो दे